बड'लेण्ड इंखं टेलिभिजन नि भिउवार्सफोरा अजाय बानबुंथि हरबाय थादोंमोन जे इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांजों मोगा-मोगि नांगौ बुंथिनो गोनां दङ जे बिटिआर सुक्तिनि उननिफ्राय बिथांजों जगाजग खालामबाय थादोंमोन नाथाय बिथाङा जोंनो सम होनो हायाखै गोबांथार बेस्थ' आरो बिनि उनाव बिथाङाथ' आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि जाबाय आफादगिरि जाफैबाय आरो खामानिया बांबाय बिनि उनावनो बिटिसिनि बिसायख'थिनि आरोबाव मुखुब सम बिथाङा दिनै जोंनो गोबांथार मुखुब समावबो सम होनो हादों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दङमोन बिटिआर सुक्तिनि उनाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबाननिफ्राय ओंखारनानै आरो इउपिपिएलनि आफादगिरि बिबानावहाय थिसनजादों बिथांनि इउपिपिएल दोलोआ आथिखालाव बिटिसि बिसायख'थिनि दावहायाव मैखोमै नांनो ओंखारदों गासैबो बियाबफोराव बिजाथि दैखांनानै दङ आरो बिथाङा गावबो मोननै बियाबाव बिजाथि गसंदों बिथां प्रमद बर'जों जों दिनै फैगौ समनि पलिटिकेल एजेन्डा आरो बिटिसि सरकार सालायनायनि थाखाय साखाफारा बेफोरनि सायाव जोङो सावरायनि जों बिथांनो खुलुमनाय होदों खुलुमबाय नोंथाङा बिटिसिनि बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जानि लिडार हिसाबै आफादगिरि हिसाबै बारसोमनो सिगांबाय नोंथाङा बिटिआर सुक्ति खालामदों गिबि सागानगिरि गिबि मुंसागिरि नोंथाङा आरो बेजों लोगोसेनो माने फैबाय थानाय समावहाय बर' हारि थामोन्थानि बाथ्रा बेफोरो रज'दों बेफोर फैदों दा नोंथाङा फैगौ बिसायख'थिनि थाखाय माबायदि प्रिपारेसन गिबियावनो नोंथांनो आङो धन्यबादबो होयो आरो कंग्रेचुलेसनबो होयो नोंथांनि जि चेनेल बियो पपुलारिटिया बांगासिनो दङ दा गुबैयै जि सोंथिखौ नोंथाङा सोंदों जि सोंलुखौ बिटिसि फैगौ इलेक्शन जि 4th जेनेरेल इलेक्शन बिनि थाखाय माबायदि प्रिपारेसन जादों होननानै बिनि थाखाय प्रिपारेसना गुबुन गुबुन राजनिति दोलोआ जेरैबायदि जादों इउपिपिएल दोलोआबो जादों आरो दासिम गोजौनिफ्राय गाहायसिम मोनसे राजखान्थि हान्जानो जेफोरबायदि स्ट्राक्चारफोर नांगौ बे गासैबो सम्पुर्ण जाबाय आरो गासैबो बिथिंनिफ्राय बिसायख'थिया जेब्लानो जायो अब्लानो बिसायख'थियाव बाहागो लानो हानाय मोनसे थासारिया इउपिपिएल दोलोनियाव फैबाय आदसा इउपिपिएल दोलोआव नोंथाङा फैनानैहाय माने माबायदि गुस्लायनाय लाबोनो हादों होननानै बुंनो नागिरो नोंथाङाबो बुजियो माने आङो गोबाव सम मोनसे आइडिय'लजिजों खामानि मावबोबाय आरो सासे मानसिनि थाखाय मोनसे आइडिय'लजिनिफ्राय गुबुन मोनसे आइडिय'लजियाव थांनाया एसे टाइम लाखायो मानोना बै आइडिय'लजियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बर'नि माहारिबाद बर'नि हारि थांनाय थैनायनि जि सोंथिफोरखौ लानानै खामानि मावनाया बिखा बिख्लो थै मोदोम हाबजोबनानै दङ दा बेवहाय राजखान्थियाव फैनाय लोगो लोगोनो इन्डियानि डेम'क्रेटिक सिस्टेमा माबायदि थिनो बेबायदि खामानि मावनो गोनां जायो दा बेवहाय निस्सय आं मोनसे स्ट्रागल खालामनो गोनां जादों आरो बेथ' सानसेयैनो जानानै फैया गोलाव सम सोलोंनांगोन सोलोंनानैसो मावनांगोन दा नंखायनो नैबे समाव आंनि थाखाय सोलोंनाय मावनाय साननाय पलिसि लानाय बे गासैनिबो मोनसे गेजेरावनो आं दङ दा नुबोनाय जादों जे आगोलनि जेनाखि राजखान्थिनि थिलि बर'फोरनि दा बिसायख'थि जाब्लानो बर'फोरा गावजों गाव एना एनि जाबोदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समनिफ्राय बिसायख'थियाव बाहागो लाबोबाय थादों बेखौ नोंथाङाबो सम सम बुंबाय थादोंमोन जेरैहाय बिटिसि जानायनि आगु समाव जा बिएससि दंमोन बिएससि जानायनि आगोल समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे माने पलिटिकेल एजेन्डाखौ इसु खालामनानैहाय बेस खालामनानैहाय राजखान्थियाव बाहागो लाबोदों बे खोथाखौ नोंथाङा बुंबोबाय थादोंमोन दा बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा इनभल्भमेन्ट दंखायोमोन आगोलनिफ्रायनो पलिटिक्सआव नायबा बिसायख'थियावहाय दा नोंथाङा दिनैहाय माने दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे आइडिय'लजिनि बाथ्रा बुंनो नागिरदों आरो इउपिपिएल एबा पलिटिक्सआव फैनायनि बाथ्राखौ नोंथाङा डिफारेन्स जेनाखि बुंनो नागिरदों मा जानो हागौ
नै दुलाराय बर' फरायसा आफादनि राजखान्थियाव खामानि मावनाया मोनसे इस्यु बेस दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि हान्जा नङा नाथाय हारियाव गोबां जेंना दङखाय आरो जेंनाफ्रा राजखान्थि भाबैसो सुस्रांजायोखाय नांगौ समाव राजखान्थियाव आखाइ होनाय बियो जाबोदों बियो सानसे साननै सिगांनि खोथा नङा नोंथाङाबो मिथिगौ जे 1987आव जेला आलादा रायजोआ सोमावसारनाया जायो 87 निफ्राय 90 सिम बिगुरास मास मुभमेन्ट जादों जेराव गोबां मानसि थैनो गोनां जादों आरो 90 आवनो जोंहा गोबां मोनसे टार्निं पइन्टमोन मानोना बड'फाया जाय मेन दैदेनगिरि मेन लिडार बिथाङा बेवहाय आसखान्दा बा अबथिरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन बेरामाव गोग्लैनानै आरो बिनि उनावनो गासैबो जिनिसा मोनसे मोनसे गुबुन टार्न लादोंमोन आरो 1991 आव बै समाव आदा सानसुमा खुंगुर बसुमतारिया एबसुनि आफादगिरिमोन आरो बै समाव इलेक्सनाव बाहागो लानानै जानो हागौ सा9 आं गोरोन्थि जायाखैब्ला सा9 एमएलए देरहानानै बिथांमोनखौ एसेम्ब्लियाव दैथायहरनानै जोंहा परमेश्वर दामोन देरहासात मुसाहारि बिथांमोन आब' प्रमिलामोन थांनानै गोबां खामानि मावहैनानै एसेम्ब्लिखौ माने बिथांमोना बिराद प्रेसाराव दोननो हादों कि बड'लेण्ड इस्युआ सल्भ जानांगौ दा बै समनिफ्रायनो नांगौ समाव उनाव फैबाय 93 आव एकर्ड जाबाय 93 नि उनाव 96 सिम पलिटिक्सआव एबसुआ आखाइ होआखै 96 आव मुभमेन्टआ स्टार्ट जाबाय अब्ला एगेइन माने एबसुआ माने बेवहाय बाहागो लाबाय नाथाय बै समाव सानैल' एमएलए मोननो हादों एगेइन मुभमेन्टआ इउजि दानि दैदेननायाव बिगुरास जाबोबाय 2001 आव एगेइन इलेक्सनाव बाहागो लाबाय आरो बै समाव 10 जन एमएलए देरहानो हादों बिनि उनाव फैलायबाय 2003 आव एकर्ड जाबाय 4-5 आव बारा गोनां जायाखिसै उनाव फैयै 2010 निफ्राय एबसुआ आन्दलनखौ रिजुम खालामफिनबाय अब्ला लोगो एमएलए एमपि नांगौ जाबाय ओंखायनो 2016 आव माने एमएलए फसंदों देरहायाखै आरो 2014 आव एमपि आव थोंजोङै इउजि ब्रह्म बिथांखौ दैथायहरनो नाजादोंमोन दिल्लीयाव जाहाथे खामानि मावनो हायो दा बेबायदि मोनसे इस्यु बेस मोनसे एजेन्डाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियाव नांगौ समाव बाहागो लादों नाथाय आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि नंला बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि बायदियै सिन्ताखौ खालामसिगोन आङो वेल विजार जानानै थासिगोन बा आङो नांगौ समाव बे प्लेटफर्मनिफ्राय माबायदि मदद होनो हायो बेखौ आं खालामलांगोन हारिनि इस्युआव बा एबसुनि नांगौ समाव नाथाय दा आङो गुबुन एंगलजों आं साननांगौ जादों मानोना राजखान्थिया दिनै जोंनियाव जि राजखान्थिनि गोनांथि जादों बेयो नेसनेल लेभेलनि खौ सानोब्ला स्टेट लेभेलनिखौ सानोब्ला आरो काउन्सिल लेभेलनिखौ सानोबा दा बेवहाय गोबां डिफारेन्ट दङ दा नंखायनो जोंनियाव जि रोखोमनि राजनिति नांगौ जादों बेवहाय मोननै खोथा साननांगौ जादों मोनसेया जाबाय हारिया थांना थानांगोन जि राजखान्थि खालामगोन बेयो हारिनि खोथा थानांगोन सेकेन्डआव जाबाय ओनसोल जौगानायनि खोथा थानांगोन हारिनि रैखाथि जौगानाय प्लास ओनसोल जौगानाय बे मोननैखौ लानानै राजखान्थिखौ बोरै लांनो हायो बेखौ लानानै सानलाय हलाय खालामनाय जादों 2010 निफ्राय नोंथांमोना डाइरेक्टलि इनभल्भ जादों माने राजखान्थिजों नोंथांमोना बै समावहाय बबे पलिटिकेल पार्टिखौ बेकआप खालामदोंमोन नङा बेवहाय नोंथांमोना होनना बुङोबा आंथ' दा UPPLनि प्रेसिडेन्ट जाबाय नोंथाङा एसे बेक खालामनानै रायलायबाय थानाय जादों दा बे सोंलुखौ एबसुनि आफादगिरि नेहाथारैनो सोंनांसिगोन नोंथाङा आंखौ माने UPPLनि कुइसनखौ सोंबा मोजां जायो दा थेवबो नोंथाङा सोंदों हिसाबै दा बै समाव 2014 आव BPPAबाथ' रेजिस्टार्ड पार्टि नङामोन दा इन्डिपेन्डेन्ट हिसाबैनो इउजि दाया गसंदोंमोन आरो इउजि दाया जिहेतु सोमावसारनायजों एकदम नांथाना दङ सानसेनि थाखायबो गोजान जायाखै आरो पार्लियामेन्टआवथ' बिथाङा सासे गोरों पलिटिशियान बा इन्टेलेक्सुवेलखा बेजों लोगोसे दिल्लीयाव बिथाङा एसे आखाइ दङ ओंखायनो इउजि ब्रह्म बिथांखौनो फसंनाय जादोंमोन एगेइन 2019 आवबो जिहेतु एकर्डआ जाथ'वाखैमोन इउजि ब्रह्म बिथांखौनो फसंफिननाय जादोंमोन दा बेवहाय पार्टिखौ नायनानै नङा बेक्तिखौ नायनानै मानोना जोंनि गेजेराव बेक्तिया बिराद बारा बुरजा गैया सासे सानैल' दिल्लीयाव खामानि मावनाया सोरखौबा गोदान जोङो बेयाव प्रजेक्ट खालामनो हायाखै नोंथाङा दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरिमोन हिसाबैनो बै समनि बाथ्राखौ बुंनायखाय नोंथांखौ बुंनाय जादों जे नोंथाङा सोरखौ बेकआप खालामदोंमन दा बुंनो नागिरदों जे BPPA पलिटिकेल पार्टि बेथ' दा गैलिया PCDR नोंथांमोना दादोंमोन
PCDRनि गेजेरजों नोंथांमोना BTC इलेक्सनावहाय बाहागो लादों 2015आव आरो बिनि उनावहाय PCDRखौनो UPPL नोंथांमोना बानायनो लादों होननानै बुंनाय जादों आरो बेफोरनि जेनाखि बानायनाय थासारि दा बेवहाय गोबांसे अजद होनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादानो UPPLखौ दादों एबा माने PCDRखौ दादोंमोन आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि मावख'फोरावनो नोंथांमोनहा माने बै राजखान्थियारि माखासे हाबा हुखाखौ मावनो होदोंमोन बिदि अजदआ फैबाय थादों नङा बे सानैसोआ बे अजदखौ होबाय थागोन नाथाय अजद होग्रा मानसिया सोर नोंथाङा बेखौ नाय बे बेसे बैसोनि जुदि बियो 18 बोसोरनि बा बिनि उननिबा बेहा सिगांनि डेभेलपमेन्टफोरजों लिंक थानाय नङा जुदि बिथाङा 50 बोसोरनिबा आं निस्सय बुंगोन जे बिथाङाबो जुदि जाथिनि खामानि मावदोंब्ला बै समाव एबसु अफिसाव थानानैनो 2001नि इलेक्सनखौ गेलेदोंमोन बै समाव 91नि इलेक्सनखौ एबसु अफिसाव थानानै गेलेदोंमोन एबसुनि हयथ' फ्लेग बेनार लानानैनो दा दिनैनि समाव बिथांमोना जास्ट मोनसे गावखौनो गोजोननो बा सोरखौबा लासिंसिं खालामनो एबा गाहाय खालामनो बे कुइसन्सफोरखौ लाबोयो आदारवाइज नोंथाङा नाय बर' हारिनि थांनाय 30 बोसोरनि जारिमिनाव नङा होमबा साहित्य सभाया मोनसे पजिसन लानानै थादों राव थुनलाइ हारिमु जौगानायनि मोनसे एक्सट्रा पजिसन बर' हारिनि बेखौ नागारनानै जुदि पलिटिकेल डेभेलपमेन्ट पलिटिकेल खामानि मावनाय इस्यु बेस खामानि मावनाय मुभमेन्टनि खामानि मावनाय एबसु नङा होमबा खिन्थु एबसुखौनो बयबो टारगेट खालामो एबसुनि गोरोन्थिखौ ओरैबायदि जावो माने खदालजों जावलाय JCBजों जावलाय एबसुनि गोरोन्थि बरननायाव ओरैबायदि बेस्थ' हरास बिखौ बरननानै जोंहा जाथिया मा लाब जागोन पास्ट इज पास्ट प्रेजेन्टखौ ला फिउचारखौ ला दुलाराय बर' फरायसा आफाद बेयो जाहैबाय फरायसाफोरनि गौथुम दा बे हिसाबै फरायसाफोरा पलिटिक्सआव इनभल्भ जानाय लोगो लोगोनो बेनि जेनाखि थासारि जोंनि एकाडेमिक जेनाखि सिटुएसन बियो डाइभार्ट जानो लागै हमो बेखौ येस बेखौ एबसुआ बेखौ माइन्ड खालामो एबसुआ माइन्ड खालामा बिदि नङा जे एबसुआ बेखौ माइन्ड खालामो ओंखायनो एबसुआ इडुकेसननि जुदि बर' जाथियाव बांसिन एवारनेस खालामदों होनबा एबसु सोरबाया बेखौ क्रिटिसाइज खालामदों खिन्थु हि इज नट डुइं एनिथिं माने बे जेबो मावाखै एवारनेस खालामदों स्कुल कलेज इउनिभारसिटि टिचार्सफोरनि साख्रिया जानांगौ इमप्लयमेन्ट जिफोर एनामलिसफोर जादों टिचार्सफोरनि बे जोबनांगौ टेक्सट बुक एभ्रिथिं एबसुआनो मावदों बाट स्टिल माने मानसिफ्रा एबसुखौ दिग खालामो जावो बै मानसिया खिन्थु जेबो मावा नङा होमबा दा नोंथांनो आं एग्जाम्पल होनि NSUI कंग्रेसआ रुलिं गभर्नमेन्ट NSUIआथ' स्कुल कलेजावनो थायो जों इसोरखौ बुंदों नामा मालाबा जे कंग्रेसआ NSUIनि थाखाय स्कुल कलेजनि परिबेसा गाज्रि जाबाय SFI कंग्रेस स्कुलावनो थायो बिसोरो दिनै JNUआव माने बिसोरनि मानसिफ्रा दङ दिनै ABVP स्कुल कलेजावनो मावो बिथांमोनाबो बिसोरखौथ' जों बुङाखै मालाबाबो जे नोंसोरो फरायनायनि थासारि गाज्रि खालामबाय खिन्थु जोंनिया मा बुंबाय जे एबसुआ पलिटिक्सआव थांनानै गाज्रि खालामबाय एबसुआ जेसेबां पलिटिक्स खालामदों बिनि 80% खिन्थु ससाइटिनि खामानि मावदों आङो आवगाय लांफिननो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायखौ जुरिदोंमोन बड'लेण्डनि थाखाय 1987आव हमलेण्ड बे समनि मुं हमलेण्ड हिसाबै दाबिदोंमोन सेपारेट स्टेट बिनि आगोल सम बोसोरखौ आं थांनो नागिरदों 1986 बे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लानाखि एजेन्डा प्लेस खालामनो नागिरबाय जे सेपारेट स्टेट बा पलिटिकेल माने हाबाफारि जों मावनो लानांसिगोन आरो पलिटिकेल इस्युब्लाबो बे सोमावसारनायाव बाहागो लानांसिगोन बै समाव दुलाराय बर' फरायसाफोरा खावनायाव गावदों येस नङा बेवहाय खावनायाव गावनायनि थाखाय नोंथाङा सोरखौ दाय होनो बड'फाखौ दाय होनो ना बै समनि गंगाधर रामसियारि निरेन सैनारिखौ दाय होनो हिस्ट्रि इज हिस्ट्रि नोंथांनि हिस्ट्रिखौ जुदि बोदलाना नायोबा नोंथांनि पार्सनेल लाइफनि हिस्ट्रिखौ दायदो मालाबा नोंथाङा हयथ' मोजां मावदों मालाबा गाज्रि मावदों हिस्ट्रि इज हिस्ट्रि हिस्ट्रिखौ लानानै नोंथाङा फिउचारखौ थिग खालामनो हाया मोनसेल' खालामनो हायो आङो थांनाय समाव गोरोन्थि मावबाय दा मावला जुदि बै समाव बड'फानि डिसिसन गंगाधर रामसियारिनि डिसिसनखौ लानानै जुदि प्रमद बर'खौ सोङोबा आं सोंजोङै बुंनांगोन आइ वाज नट देयार जुदि बिदि बुङोबा आंखौ इरेसपन्सिबल होनगोन नङा होमबा बेसेबां डिफारेन्स बानबुंथाया नैबेनोमोन जे बर' फरायसा आफाद एबा बर' फरायसाफोरखौ पलिटिक्स इस्युआव थायालासे बेखौ होमबा दिनै नोंथांनियाव आं प्रश्न खालामगोन अब्ला बड'फाया पलिटिकेल इस्युखौ लानाङामोन नामा जुदि बड'फाया पलिटिकेल इस्युखौ लायामोनबा एज ए स्टुडेन्ट इउनियन BACआ जागौमोन ना BTCआ जागौमोन ना दिनै BTRआ जागौमोन ना दा जायफोरा बे सोंलुखौ लाबोदों नोंथांनि थ्रुयै जेनेबा सोंनो नागिरदों नोंथाङा एडिटर नोंथाङा मेडिया आंनियाव सोंदों खिन्थु नोंथाङा प्रेजेन्ट खालामदों जे सोरनिबा माइन्डखौ जेनेबा रायजोफ्रा ओरै सोंनो नागिरदों होननानै दा बै मानसिफोरनिसिम आंनि कुइसन जे बै समाव जुदि बड'फाया
पलिटिकेल इशुखौ जुदि लाबामोनबा BSc जागौमोन ना BScआ जागायजेनामोनब्ला BTC जागौमोन ना BTCआ जायामोनबा BTRआ जागौमोन ना बै नैबे जि थ्र जि फैबाय थाबाय मोनसे डेभेलपमेन्ट वान आफ्टार एनादार जेनेरेशन टु जेनेरेशन दा बिनि थाखाय दिनै जुदि नोङो रिपेन्ट खालामोबा येस अ सरि 30 इयार्स बेक माने बड'लेण्डखौ एबसुआ बिजेननाङामोन अ सरि 30 इयार्स बेक माने एबसुआ मानो बड'लेण्डखौ बिनाय नङाबा दिनै हारिया ओरै जागौमोन सोरनियावबा बेबायदि थेसिस दङ नामा थेसिसआथ' बेखौनो बुङो जे आन्दलनखौ खालामनायखायनो दिनै पलिटिकेल राइटखौ मोनदों आन्दलन खालामाबा पलिटिकेल राइटखौ मोनामोन दिनैनि समाव पलिटिक्सनि थाखाय पलिटिकेल इशुखौहाय प्लेस खालामनो थाखाय बर'फोरनो गोबां पलिटिकेल पार्टि दंसै नोंथां दैदेननाय UPPL दंसै दा बिदिनो BPF दङ बर' हारिनि बुंनो थाङोब्ला पलिटिकेल पार्टि बुंनांगोन मोननै मैखोम दोलो नोंथां दैदेननाय UPPL आरो हाग्रामा महिला दैदेननाय BPF बे मोननै पलिटिकेल पार्टि थानायनि उनावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ पलिटिक्सआव इनभल्भ खालामनाया गोनांथि जाबावगोन ने बे डिपेन्ड आपन बेखौ एबसुआसो सानगोन बेखौ आं साननो हाया मानोना आं दा एबसुनि आफादगिरि नंला बे कुइसनखौ नोंथाङा एबसुनि दानि लिडारफोरनो कुइसनखौ खालामनांगोन आरो लोगोसे जोंनि मावनायनि सायाव सोनारगोन दिनै आङो पार्टियाव फैनानै गाबोन जुदि जातीय इस्युफोरनिफ्राय गोजान जालाङोबा BPFआ जुदि दिनै पार्टि खालामनानै जातीय इस्युआव जुदि गैयाबा बर' हारिनि इस्युसफ्राव जुदि गैयाबा निस्सय एबसुआ गावनि बायदि सानगोन दा बेखौ लानानै आं प्रेडिक्ट खालामनो हानाय नङा कि एबसुआ दिनै मा मावगोन गाबोन मा मावगोन आरो बे थिगबो नङा प्रेडिक्ट खालामनाया मानोना बेखौ कर्सआसो खोन्थागोन पलिटिकेल कर्सआ आरो जोंनि एक्टिभिटी जोंनि चिन्ताधारा आरो बर' जाथि दानायनि फिल'सफि बेजोंसो सोनारगोन जुदि एबसुआ सानोबा बर' साहित्य सभाया सानोबा बर'नि माहारि आफाद बा इन्डिभिजुवेल्स माहारि दाग्रा बै लिडारफ्रा सानसुमैफ्रा जुदि सानोबा जे UPPLआ माने गैला BPFआ गैला बिथांमोना गुबुन मोनसे सानगोन गाबोन बेखौबो आसरित जानांगोन नोंथाङा 5 बोसोर 10 बोसोरनि उनाव UPPLखौ नांला BPFखौ नांला होननानै गोदान पार्टिबो जाहैनो हानाय जागोन बियो दिनै आसुआ नुबाय नोंथांमोना एसेबां गोबाव AGPखौ नायै फैनानै दाख्लैबावै आवाज दैखांबाय जे जोंनो एनादार रिजनेल पार्टि नांगौ हारसाफोरनि गोरोंफ्रा बुङो आसुआ पार्टि बानायबानो दिगदार जायो AGPखौबो बानायदोंमोन दिगदार जाबाय आसुआ पार्टि दानाङा होननानै फारसेथिं सिङाव सोलिबाय थादों जे पार्टि मोनसे नांथारगोन नङाबा जाथिया थांला ओंखायनो बे जिनिसखौ सोरबा जोङो मोनसे ड्रयिं रुमाव बा मोनसे डिसकासनाव फिनिश खालामनो हाया अभारअल थासारियासो बेखौ थिग खालामो दा दिनै नरेन्द्र मदिया एनादार माने लकडाउनखौ लांगोन ना लाङा बे COVID-19 केसनि सायावसो सोनारहैगोन बियो दा नोंथाङा UPPLनि प्रेसिडेन्ट बर' पलिटिक्सनि सासे मैखोम माने मावथि जानानै नंथ'आ जानो नागिरदों दा फैबाय थानाय समावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद एबा फरायसा गौथुमफोरखौ पलिटिक्सआव फैनायखौ नोंथाङा लुबैयो नामा नङा आंनि लुबैनायजों नाय नोंथाङा आं गोबाव सम एबसुनि बिबानगिरिमोन मावथिमोन दा बै समाव आंबो 100 टाइम्स 1000 टाइम्स सानदों जे एबसु एन्ड पलिटिक्स एबसु एन्ड जातीय मुभमेन्ट बे मोननै जिनिसखौ बोरैहाय लांनो दा बेवहाय जेला नोङो गासैबो साइडनिफ्राय मोनसे कम्पालसनाव फैयो हारिखौ उद्धार खालामनांगौबा जोंनि राजनिति नेताफ्रा जेरै बै समाव सरन समर मोना मावाखिसै होननानै एबसुआ थांनाया बै सिटुएसनानो दाबो जोबाखै माने गाबोन जुदि जोंनि राजनितियाव थाग्रा हमना लाबाय बिराद मोनसे मेजर इस्यु MPआ खोथा बुंनांगौ बुङाबा मेजर इस्यु MLAआ खोथा बुंनांगौ बुङाबा डेफिनेटलि एबसुआ सानगोन बेखौ आं लुबैनायजों नङा दा नोंथाङा लुबैनायजों नङा गोबां समाव हमना लादो मोनसे एग्जाम्पल होनसै आङो नोंथाङा बड' नेशनेल फेस्टिभेल खुंदोंमोन आंबो एबसुनि आफादगिरिमोन नोंथाङा आंखौ लिंहरदोंमोन आं थाङाखै नङा होमबा गाज्रि सानलायनानै नङा आंहा नोंथांनि सायाव पार्सनेलबो गैया आरो बड' नेशनेल फेस्टिभेल खुंनायनि सायाव पार्सनेल नङा खिन्थु एबसुनि जि चिन्ताधारा एम एन अबजेक्टिभ खामानि बि होबथादों जे बेयाव प्रग्रामाव थांथ'नाङा नांगौबा उनाव थांगोन उनाव जेला नोंथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव लिंबाय रायलायनो आं थांदों शेयार खालामहैदों दा एबसुनि मावनायखौ जों बाहेरनिफ्राय प्रेडिक्ट खालामनो हाया जे एबसुआ माखौ मावगोन माखौ मावा बिकज एबसु इज ए बिग इन्स्टिटिउसन बेहा गावहा फिल'सफि दङ आइडिय'लजि दङ बेहा गावहा इन्टेलेक्सुवेल सार्कोल दङ एबसुआ गावहानो गासिबो दंजोबखायो स' आंबो एबसुनि आफादगिरि गनायनि उनाव दिनै आंबो इन्डिभिजुवेल जाफैबाय आंबो पार्टियाव फैबाय दा नोंथाङा आंखौ सानना लानाङा जे एबसुनि रिमट कन्ट्रल आवनाय दङ दा भेरि डे आं एबसुनि आफादगिरिनिफ्राय गखांनाय अखानायनिफ्रायनो आंखौ नुदों नोंथाङा आं इमोसन जानानै गाबनानै ओंखारदों खारन आं बुजिदों जे अखानायनिफ्राय आङो माने बै प्रमद बर'आ नंला ओंखायनो एबसुआ बिराद बिग इन्स्टिटिउसन दा बै जिनिसखौ जोंसो एखनबा आन्डार एस्टिमेट खालामफ्लाङो ओंखायनो एबसुआ आं फैबानो जे एबसुआ फैगोन आं थांबानो जे एबसुआ नो एबसु विल डिसाइड इन योर अन प्लेटफर्म अजदआ फैबाय थादों जे 2010 मायथाइनिफ्रायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'फोरावनो पलिटिकेलनि माखासे खामानिफ्रा जाबोदोंमोन
नङा दिनैनि बे समावहाय अबजेक्सना 2010निफ्राय नङा बे अबजेक्सना गोबां समनिफ्रायनो बै समाव माने सोरबा हयथ' पिटिसिनि लिडारफ्रा बुंदोंमोन बा सोरबाया बुंदोंमोन फैयै फैयै उनाव जेला बिटिसि एकर्ड जाबाय बिटिसि एकर्डनि समाव बेवहाय एबसु अफिसाव माने एनडिबि थाग्रा होननानै नागिरहैनानै एबसु अफिस बुख्रुबलायनाय जादों एबसु अफिसाव इउपिपिएल बिपिपिएफनि लिडार थाग्रा होननानै अफिस बुख्रुबहैनाय जादों बे दिनैनि खोथा नङा 20नि खोथा नङा नोंथाङा बिराद गोदान खोथा बुंदों बेयो बिराद गोबावनिफ्रायनो जाबोदों आरो बै मानसिफ्रा लाबोदों जाय मानसिफ्रानोखि एबसुनि गोसोखौ जै खालामनो हायाखै मानोना नोंथाङा सानना लानाङा जे एबसुआ प्रमद बर'नि प्रपार्टि इउजि ब्रह्मनि प्रपार्टि न' एबसुआ राजेन माने बसुमतारी बिथांनिबो प्रपार्टि ओंखायनो बयनिबो प्रपार्टि बियो ओंखायनो सोरबाया जुदि सानदोंबा एबसुखौ मिस इउज खालामदों एबसु अफिसखौ बाहायदों न' खुनु बिदि इन्टेनसन गैया आरो आंथ' गासैखौबो मोनबोनाय हिसाबै एबसुखौ 1% मिस इउज खालामनो बाहायनो आंहा खुनु इन्टेनसन गैया थारमाने फैगौ बिसायख'थियाव नोंथाङा एबसुखौ लाफानाय नङा नङा आंनि खोथा नङा बे एबसुनिसो खोथा दिनै आं पार्टियाव फैनायनि उनाव नोंथाङा जेखौ बुंदों आंनि खोथा नङा एबसुआसो डिसाइड खालामगोन आं सोर एबसुआ जाथिनि 50 बोसोर डिउटि होबोबाय जाथिनि लिडारशिप होबोबाय खामानि मावबोबाय गुदुं गुसु खैफोद आफोद जाथिखौ बेंबोबाय दा बै एबसुखौ आंनि लुबैनायजों नङा एबसुनि लुबैनायजोंसो जागोन दिनै जुदि एबसुआ बुङोबा प्रमद बर'आ बेखौ मानो मावदों सोंखारिबा आइ मास्ट एक्सेप्ट इट एबसुआ बादुला बर' फरायसा आफादा मोनसे बिबानबो थाबाय जे गावसोरनि गौथुमनि गोबाव सम दैदेनगिरि बिथाङा दिनैनि समाव पलिटिक्सआव ओंखारनो फैबाय आरो बै दैदेनगिरिखौ बिथांमोना माने बेकआप होनायनिबो बिबानाव फैयो नङा एबसुआ इन्डिभिजुवेलखौ साना मालाबाबो आंखौबो गोबां समाव बुंदोंमोन जेला आं एबसुनि आफादगिरिमोन एबसुआ रबिराम नार्जारिनि मथे सोलियो इउजि ब्रह्मनि बायदि सोलियो आरो इउजि ब्रह्मआ एबसुनि बारग' आफादगिरिखाय इउजि ब्रह्मनि खोथा नङाबानो एबसुआ सोलिया इउजि ब्रह्मनि इन्डिभिजुवेलजों सोलिया जोङो इउजि ब्रह्मनि फिल'सफिया इउजि ब्रह्मनि आइडिय'लजिया जिहेतु बर'खौ मास्टारेस दानायनि थाखाय बिथाङा सानो बै आइडिय'लजि फिल'सफिखौसो जों बाहायो सानसुमा खुंगुर बसुमतारीखौबो जों लिङो एखमबा सानसुमा दाया मोजां मोनो एखमबा गाज्रि मोननानै खारो जोंहाथ' बैजों लागाव नङा बेजों खुनु रिलेटेड नङा होमबा दा राजेन बसुमतारी नोंथांनियाव जि मोजां दोङो बेखौबो एबसुनो नांगौ एबसुआ बेखौ बाहायगोन मोजांखौ नोंथाङा नायनानै ला खुनु सासे इन्टेलेक्सुवेलखौ एबसुआ गारनो नागिरा खिन्थु सोरबा सासे इन्टेलेक्सुवेला सोरबा पलिटिकेल पार्टिजों एफिलिएटेड जाबाय सोरबा इन्डिभिजुवेला सोरबा पलिटिकेल पार्टिजों एफिलिएटेड जाबाय बिसोर एबसुनिफ्राय गोजान जालाङो आदारवाइज बेबायदि जेबो गैया ओंखायनो दिनै आं एबसुनि आफादगिरिनिफ्राय ओंखारना पार्टियाव फैबाय एबसुआ आंजों थाथारनांगो फैथारनांगो थांथारनांगो जिरायफानांगो गसंफानांगो होननाय खोथा नङा एबसु उइल डिसाइड मा खालामनांगोन आंहा बे एबसुनि सायाव सोनारगोन गतिके बे एखे बदनामखौ आंबो सिगां मोनदों दा इउजि ब्रह्म होननाय सासे मानसिखौ रेसपेक्ट खालामनायखायनो इउजि ब्रह्मनि बायदि जलाय गसंलाय खालामो इउजि ब्रह्मआ एबसुखौ सालायो न' आरोबाव मानसि गोबां दङ नाथाय इउजि ब्रह्मआ जिहेतु एक्टिभ मानसि बिथाङा जिहेतु सानबाय थायो बिथांनियाव माखासे मिशन भिजनफोर थायो जायनि थाखाय दिनै UN एकाडेमि सोलिगासिनो दङ गोबां बड'फानि एवार्ड होगासिनो दङ बैफोर खोथानि थाखाय इउजि ब्रह्मखौ जोङो जातीयताबादनि सिन्तायाव बिथांखौ माने जोङो लाफानाय जायो दा नैबे जिनिसखौनो जोंखौ पार्टि आदारवाइज इउजि दायाबो पार्टि मावो नङा होमबा दा आंबो दिनै पार्टि मावफैबाय जुदि गाबोन समफोरालागै आंनि साननाय हनाया एबसुनि बायदिनो जायो हयथ' एबसुआ आंखौ लागोन बा रेसपेक्ट खालामगोन बा लिंक लागोन गाबोन जुदि आङो डिरिल जालाङोबा एट एनि ममेन्ट दा जों सावरायनि फैगौ समनि बिसायख'थिनि बाथ्रा बिटिसिनि बिसायख'थि जाथारनोसैमोन कर'ना भाइरासनि थाखाय दिन दानानै थाबाय दा आं नोंथांखौ दहायनो सोंदोंमोन जे प्रिपारेसना माबायदि नोंथाङा बुंबाय प्रिपारेसना अलरेडि जाबाय थादों सरकार जागोन नोंथांमोननि राजनितियाव फैबाय जेला एसे राजनितिनि खोथा बुंनांसिगोन नोंथाङाबो सोंबाय 19 बोसोर जायफ्रा सरकाराव दङमोन बिसोरनि सायाव गाज्रि मोननाय खुद्रिनाया बिराद बारासो बारा जाबाय दा बे मोनसे गुबुन मोनसेया जाहैबाय रायजो राजाफ्रा मोनसे अल्टारनेटिभ नागिरदों जे माबा मोनसे मोजां सिन्ता माबा मोनसे जौगानाय लाबोनो हायो नामा आरो जायफोर जेंनाफ्रा 19 बोसोराव सुस्रांजायाखै बेफोर जेंनाखौ सुस्रांनो हानाय गोदान मानसि रायजो राजाफ्रा नागिरदों दा बे हिसाबै आंबो UPPL आव फैबाय गोबां आफादाव थानाय दैदेनगिरिफोर फैबाय जोंनि हारिनि गुबुन हारिनि दा बेखौ रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामदों नट एज ए लिडार बाट एज ए मावथि
दा आंबो दैदेनगिरि नङा आं नोंथांनि सिगाङाव स्पष्ट बुङो सोरबाया सानना लानो हानाय बे बिराद गिदिर दैदेनगिरि नङा आं बर' हारिखौ गावनि बिमा बिफा बायदि बिदा फंबाय बायदि नायबोदों आं ओंखायनो हारिनि जेंनाखौ लानानै खोथा बुंबोदों खामानि मावबोदों दा गुबुन हारिनि गेजेरावबो बैसोरनि हारिफोरखौ अनग्रा सानग्रा मानसि नागिरबाय थादोंमोन दा जोंनि खोथाफोरखौ बिथांमोना मोजां मोननानै एक्सेप्ट खालामदों आरो बेबायदि जि ट्रेन्डआव थांबाय थादों दा बेवहाय आं दिनैनि तारिखाव बुंनो हायो जे UPPLनि दैदेननायावनो सरकारा जागोन बेखौ आङो निश्चित बुंनो हायो इउजि ब्रह्म दैदेनबाय थानाय UPPL समनि बाथ्रा आं बुंनो नागिरदों बिथाङा बै समाव बुंदोंमोन जे सोलायनाय नांसिगौ आरो फैगौ सरकारा माने UPPL PCDR नि जागोन आरो बै समाव नोंथाङाबो बुंफादोंमोन जे PCDR-आनो सरकारा जासिगोन आरो जोंनो सोलायनायखौ नांगौ दिनैनि दिनावहाय दैदेनगिरिया सोलायदों इउजि ब्रह्मनि आखायाव दंमोन बे समाव जेनदोंमोन अनलि सा 7 सोद्रोमाल' देरहाबोनो हादोंमोन बिजाथिफोराल' देरहादोंमोन दा दिनैनि समावहाय नोंथाङा UPPL-नि प्रेसिडेन्ट जाबाय दा बुंनो नागिरो जे गोबांसाया जे इउजि ब्रह्मआ आफादगिरिमोन बिथाङा दिनैनि समाव आफादगिरियाव गैला नोंथाङा फैबाय इउजि ब्रह्मखौ मोजां मोनग्रा गोबांसा सोद्रोमाफोरा नोंथांनि आवथायाव गैया बेबायदि बुंनायाथ' मेला थागोन राजखान्थियावथ' मा बुंनो हायो मा बुंनो हाया आरो केलकुलेसन खालामनाय एनालाइसिस खालामनायाव खुनु बादा गैया खोथाया जाहैबाय मा जे दिनै आङो आफादगिरि जादों सोलायनाय नांगौ होननानै फैदों PCDR-आव जोंहा मोनसे सिन्था दङमोन जुदि बै समावथ' पार्टिनि स्ट्राक्चाराबो एसे फिसामोन खिन्थु थेवबो मोनसे अल्टारनेटिभ नांगौ होननानै इउजि ब्रह्म रबिराम नार्जारि बिथांमोना दैदेनबोबाय थादोंमोन आरो जोंबो बयबो सापर्ट होदोंमोन मुभमेन्ट ग्रुपआ एबसुल' नङामोन NDP प्रग्रेसिभ जइन्ट एक्सन गासैबो सापर्ट होजोबदोंमोन गुबुन गुबुन जाथिनि अर्गेनाइजेसन दा बेवहाय थांनानै 7 जन मोनबाय खिन्थु बै समनि साननाया ओरैबायदिमोन जे जुदि मेजरिटि मोननानै सरकार दायोबा मोनसे वेलफेयार स्टेटनि कनसेप्टआव सालायनांगौ मोजां मोनसे खुंथाय होनो थाखाय आरो जुदि मेजरिटि मोनाब्ला अब्ला अपोजिशन दानांगौ जाहाथे कुइसन लाबोनानै काउन्सिलखौ एफेक्टिभ खालामनो हायो उनाव जेला मेजरिटि मोनाखिसै अब्ला कुइसन लाबोनायखौ स्टार्ट खालामबाय आरो कुइसन लाबोनानै मानो उमुक प्रजेक्टआ मोजां जाया मानो पलिसिसफ्रा थिग नङा मानो सेलारिनि रुल गैया उमुक रुल गैया बैफोरखौ खालामनानै दा BTC-आव गोबां कुइसन्सखौ जोंनि 7 जन MCLA लोगोसे गुबुन गुबुन MCLA-खौ लानानै लाबोनायाव माखासे खामानिखौ मावनो गोनां जादों बे जाबाय फेक्ट आरो बेखौ जोङो लाबाय थादों दा नोंथाङा जेखौ बुंदों जे इउजि ब्रह्म सोलायनायाव सोरबा दुखु मोनदों आं बेखौ मिथिया सोर दुखु मोनदों दिनैसिमबो आं मिथिया मानोना जोङो बिदा फंबाय बायदि सोलिबोदों दाबो जोङो बिदा फंबाय बायदि सोलिगासिनो दङ दा बेवहाय इउजि ब्रह्म बिथाङा दिनै आंनो आफादगिरिखौ सामलायनो दायित्व होदों सिगाङावनो बुंदोंमोन जे जेब्ला एबसुनिफ्राय गगोन फैनांगौ आरो आं नाथाय इमिडियेटलि आं डिसाइड खालामाखैमोन पार्टियाव फैगोन ना फैया मानोना गोलाव सम एबसुआव खामानि मावबोनानै गोबां गोखा गोखै मोननानै आंबो एसे लेखा फरायनाय स्टाडि खालामनाय हायार इडुकेसन लानायनि माखासे सिन्थायाव दंबाय थायोमोन नाथाय कुइकलि एकर्डआ जानायलाय मोनसे बयनियावबो मोनसे कल फैबाय जे जोंहा पलिटिक्सआवबो खामानि मावनो नांसिगौ दा बे हिसाबै आंखौ बिबान होदों आं बिबान मावनो फैदों गतिके आं साना जे बेवहाय सोरबा खुद्रिदों मानो सोरबा जावनानै मायबा खानस्रि बरन नागिरदों जिबौ बरन नागिरदों आंहा बेजों खुनु मेटारबो गैया खामानि मावनो फैदों खामानि मावगोन नोंथाङा साबैसे MCLA देरहाबोनायनि गेजेरजों सरकार दानो सानदों जोंखौ हारसिं सोङोबा जों हारसिङै सरकार दानो हानाय पजिसनाव दङ आरो गाज्रिसे गाज्रि जाबाबो जोङो सोरबा 2-3 मानसिनि हेल्प लानानै सरकार दागोन आंहा बिदि फिल जायो नैबे समाव मेनिफेस्ट'आ रेडि खिन्थु इलेक्सनानो गैया नालाय जों ओंखायनो फोसावाखै जेला इलेक्सन फैगोन जों फोसावगोन नोंथांनि सरकारनि प्रप'ज माने BTC सरकार फार्स्ट एजेन्डा मा जागोन नायदो जे मोनसे ओनसोला जौगानांगौबा बे ओनसोलनि खुंथायनि सायाव सोनारो दिनै भारतबर्षआ जौगानांगौबा भारत सरकारनि सायाव सोनारो आसामा जौगानांगौबा आसामनि सायाव सोनारो BTC BTR-आ जौगानांगौबा बेनि सरकारनि सायाव सोनारगोन दा नंखायनो जोङो फार्स्टआव मोननै खामानि मावनांगोन मोनसेया जाबाय आंबो सिगनेटरि हिसाबै BTR एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगोन 2 नाम्बारा जाबाय फार्स्ट BTC-नि दानि जि खुंथाय जि सिस्टेम
बेखौ जोङो एसे सोलायनानै मोर ट्रेन्सपारेन्ट आरो मोर एफेक्टिभ खालामनो थाखाय खामानि मावनांगोन दानि जि खुंथाय बेखौ सानै साथामसो लिडारफोरनि गेजेरावल' कनफाइन थानाय बायदि नुयो बेखौ खोब ट्रेन्सपारेन्ट रायजो राजाफ्रा मा जादों मा जाया बेखौ मिथिजोबनो हानाय खुनु बेबस्था गैया दा नंखायनो कुइकलि आंनि साननाया जाबाय मा जे बे सिस्टेमखौ सोलायनांगोन आरो बेखौ नोंथाङाबो आंबो बयबो बुजिनो हानाय बायदि एसे सिम्प्लिफाइ एसे इजि खालामनांगोन बेखौ बिटिआर इमप्लिमेन्टेसन खोथा नोंथाङा बुंदों बिटिआर सुक्ति नोंथांमोना खालामदों दा बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआरल' खालामनाय जादों ओरै अजद फैदों गुबुन जेबो गैया बे अजदखौथ' लाबोनो हागोन खिन्थु बिनि स्टेटासा बिराद गोजौआव बिटिसिआव नोंथाङा नाय बेवहाय डिसिएसपिनि नाम मख'नाय गैयामोन बिनि एरियानि बाहेरावखामोन नैबे एकर्डआव दङ जे डिसिआ जोंनि गासिबो डेभेलपमेन्ट एक्टिभिटिनि पार्ट जागोन डिसिआ पार्ट जानाय लोगो लोगो नोंथांनि बेनिफिटआ मा दा भारत सरकारा डाइरेक्टलि आसाम सरकारा डिसिनि थ्रुयै माखासे स्किम इमप्लिमेन्ट खालामो डिसिआ नोंथांनि आखायाव फैनाय माने बै स्किमफ्राबो नोंथांनि आखायाव फैनाय गुबुन मोनसेया जाबाय एसपिडिसि जोंनि गोबां समाव सिबा आगोलाव बुंबोदों पुलिस प्रशासना आंनियाव गैया दावराव दावसि जाबालाय मा जानो दा प्रशासनखौ डाइरेक्टलि काउन्सिलावथ' होम डिपार्टमेन्टखौ मोना इनडाइरेक्टलि एसपिफोरखौ ट्रेन्सफार खालामनो हानाय लाबोनो हानाय एटलिस्ट मोनसे पर्यायखौ लाबोनो हादों दा नैबे मोनसे डेभेलपमेन्ट गुबुन डेभेलपमेन्ट बेवहाय माने एग्जिकिउटिभ लेभेलाव माखासे सोलायनाय सिङाव दङ एग्जिकिउटिभ लेभेलाव इक'नमिक लेभेलाव सोलायनाय दङ डाइरेक्ट फान्डिंनि खोथा आर्टिकेल 280 नि एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ दा बेखौ लानानै नैबे एमेन्डमेन्टआ 125टा जुदि प्रसेसआव गैयामोनब्ला नैबे गभर्नमेन्टआ दानो डाइरेक्टलि 128खौ एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनो फाइनान्सियेल पावारखौ होनो नागिरदोंमोन जिहेतु एमेन्डमेन्टआ टेबोलाव दंखायो ओंखायनो एमेन्डमेन्टजों लांफानानैब्लाबो बियो डाइरेक्ट फान्डिंआ जोंनियाव जासिगोन बे मोनसे जोंनि थाखाय डेभेलपमेन्ट गुबुन मोनसेया जाबाय बेवहाय 7टा गोदान डिपार्टमेन्ट हाबबावबाय बै 7टा डिपार्टमेन्टआ मा इम्पर्टेन्ट भेरि इम्पर्टेन्ट डिपार्टमेन्ट ट्रेन्सपर्ट दङमोन ना जों बयबो सानना लादो ट्रेन्सपर्ट माने गारि गुरा माबा माबि मेसिनजों सालायनाय जिफोर भेहिकल मेसिन प्रपेल भेहिकल बेफोर जोंनियाव गैयामोन जोंनिया मोसौ गारि माबा माबिफोरनिल' लेभेलमोन आरो दा बेखौ जोङो डाइरेक्ट मेसिनजों सालायनाय बेखौ जों मोननो हाबाय ट्रेड आरो कमार्सआ जोंनियाव गैयामोन जेराव नोंथाङा जौगानांगौबा रांखान्थि ट्रेड कमार्सखौ नांथारगोन बेखौ जोङो दायो मोननो हाबाय दा बेबायदि जोङो गोदान माखासे डिपार्टमेन्टफोर जों मोननो हाबाय आरो गुबुन मोनसेया नोंथाङा नायदो जे इन्स्टिटिउसनफोर मोनसे ओनसोलखौ नोङो गाबोनो आलादा रायजो बानायनांगौबा बिनि इनफ्रास्ट्राक्चारखौ नायहरो जे मा दङ मा गैया दिनै रायजो नङाबाबो नैबे एकर्डनि गेजेरजों जोङो 3 इउनिभारसिटि मोनबावनो हाबाय मोनसेथ' दंखायो आसामनिफ्राय मोननाय बाखि जोङो मोनसे अर्गेनिक इउनिभारसिटि मोनसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि बड'फानि मुङाव आरो मोनसे अमरकान्टानि जे मडेलाव मोनसे ट्राइबेल इउनिभारसिटि NIT जों मोननो हाबाय 2 मेडिकेल कलेज मोनसेया जाबाय केन्सार हस्पिटाल थाफादेरनाय दा बेबायदि इनफ्रास्ट्राक्चारा मोनफ्रोमबो जिल्लायाव मोजां इनफ्रास्ट्राक्चार जों मोनजोबनो हाबाय साइ सेन्टारफोरा जाजोबसिगोन अब्ला सिक्किमनिख्रुइ जुदि जोंनि इनफ्रास्ट्राक्चारा बारा जायोबा मिज'राम मणिपुरनिख्रुइ बारा जायोबा अब्लाथ' बे रायजोआनो जाहैसिगोन ना जायखौ लानानै सिबाबो बुंदोंमोन जे बेखिनिया इमप्लिमेन्ट जाबाथ' रायजोआनो जासिगोन होननानै दा बै मडेलाव लोगोसे बाहेरनि बर'फोरनि बि थाबाय अल इण्डियानि बर'फोरनि नोंथांमोना बेंगलाव थाङो नेपालखौथ' हाया गोबां जायगायाव थाङो दा बै मानसिफोरनि लेंगुवेज कालचारखौ नोंथांमोना गावनि फैसा खरस खालामनानै मावबाय थादों दायो जोङो दिल्ली गभर्नमेन्ट डाइरेक्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्टेट गभर्नमेन्टनि फैसा लानानै रिसार्च स्टाडि डेभेलपमेन्ट प्रिन्टिं बायदिसिनाफोरखौ खालामजोबनो हासिगोन जोङो ओमफ्राय बै रिसार्च स्टाडिखौ रिकमेन्ड खालामनो हासिगोन गभर्नमेन्टखौ जे बेंगलाव जोंहा नैबे प्रब्लेम दङ गभर्नमेन्टआ मावनांगौ लोगो पलिटिकेलि प्लेस खालामनानै बेखौ मावनो हागोन दा बे जिनिसफोरखौ बिराद मोनसे इनक्लुसिभ मोनसे एकर्ड आरो बेजों लोगोसे मेजर कम्पनेन्टआथ' आन्डारग्राउन्डखौनो बुंबाय दिनै नोंथाङा अल अभार वर्ल्डआव नाय आन्डारग्राउन्डखौ बिराद गाज्रि नोजोरजों नाय दायो नर्थ इस्टआव एनएसियानि प्रब्लेमा माला जोबगोन गड नोस आल्फानि प्रब्लेमा माला जोबगोन गड नोस खिन्थु जोंनियाव दिनै एकर्डखौथ' बयजोंबो ज' जानानै खालामबाय आरो बेवहाय एबसुआबो फैबाय जोङो खारन जोंनि थाखाय जाथिया गिदिर आरो जाथियाव बबेबा आनफिनिश जानाय प्रब्लेमखौ फिनिश खालामनानै जुदि मोनसे स्टेपाव थांनो हायोबा इट्स वेल एन्ड गुड दा नैबे जिनिसखौ लानानैसो नैबे एकर्डआ जादों ओंखायनो सोरबाया माने गावनि सेल्फ सेटिसफेक्सननि थाखाय बा पलिटिकेल गेइननि थाखाय जुदि बुङोबा आंथ' बेयाव जेबो एन्सार होनो हानाय नङा दा गोबांसा सोमावसारारिफोरा अजद लाबोदों जाय बिथांमोनानोखि माने बड'लेण्ड आन्दलनखौ स्टार्ट खालामनायाव बाहागो लाफादोंमोन बै दैदेनगिरिमोनहा एक्स वार्कारमोनहा अजद लाबोदों जे बड'लेण्डआ जानो थांगासिनो दङमोन नाथाय बिटिआर सुक्तिनि थाखायसो बे थाबथानाय जासिगोन सोर मिथिगौ बेखौ BSc खालामनाय समावबो जों सानदोंमोन मानो BScखौ लाखो बड'लेण्डआ जाखाथारगौमोन साननैसो नेनाय मोनबा BTC सुक्तिनि समावबो जों सानदोंमोन साननैसो नेनाय मोनबा बड'लेण्डआ जाखासिगौमोन मानो BTCखौ लानांगौ एसेबां मानसि थैनानै दा निश्चय दाबो सोरबाया सानगोन
दा ओंखायनो बे साननायनि खुनु जुक्ति गैया आरो बे सानग्राफ्राबो बुंनो हाया जे बड'लेण्डआ माला जागौमोन। दा बड'लेण्ड सोमावसारनायखौबो नोंथांमोनहा उइद्र' खालामबाय नोंथां जि समाव बेखौ आगोलावबो खालामदोंमोन 2004आवबो खालामदोंमोन 2004आवबो बिटिसि एकर्ड जानायनि उनाव इनडिफिनिट पिरियडनि थाखाय एबसुआ मुभमेन्टखौ उइद्र' खालामदोंमोन खिन्थु बिएलटिआथ' चिरदिननि थाखाय जोबना थांबाय दा नैबेयावबो एबसुआ उइद्र'ल' माने बिसोरो सासपेनसनल' खालामना दोनगोन खिन्थु एनडिबिआ बेयाव जोब्बाय खिन्थु उनाव लांफिनगोना बेनो लांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बड'लेण्डआ दाबो सोमावसारनाय दंबाय थायो। सोमावसारनाया एक्टिभ पजिशनाव गैया मानोना नायदो सोमावसारनाया नोंथांनि थाखाय मोजांबो गाज्रिबो सोमावसारनायखौ नोंथांनो नांगौ रैखाथिनि थाखाय जौगानायनि थाखाय लांबाय थानांगोन सोमावसारनायखौ जुदि रिभलिउसनाव लाना फैनो हायोबा मुभमेन्ट टु रिभलिउसन बेयाव क्रिएटिभबो थायो रिभलिउसना क्रिएटिभबो थायो बेवहाय ओंखायनो रिभलिउसनथिं जोङो बेखौ डाइभार्ट खालामलांनो नागिरबाय थादों रिभलिउसन फैनाय लोगो लोगो इडुकेसननि डेभेलपमेन्ट इक'नमिक डेभेलपमेन्ट रायजो मोननो थाखायनो गुबुन गुबुन डेभेलपमेन्टआ थागोन दा मिडियानि डेभेलपमेन्ट गासैबो फैजोबगोन जायखौनाखि जोंनो मोनसे आबुं जाथि जानोबा नांगौ बै लेभेलाव बेखौ शिफ्ट खालामनायनि मोनसे ट्रेन्डआव एबसुआ थांबाय थादों दा ओंखायनो नैबे समाव फिजिकेल मुभमेन्टआ हयथ' सानसे साननै बोसोरसे बोसोरनि थाखाय गैया जानो हानाय इन्टारनेलि जे रिभलिउसन बे खिन्थु कन्टिनिउ जागोन मानोना दिनै जुदि जोङो 100% सिकिउर जायाबा जोङो गाबोनथ' सिकिउर जानांगोन मानोना एजेन्डाया जाबाय मास्टार रेस सोरबा बुजि मोनै मानसिफ्रा दायो नैबे सुक्तिखौ लानानै ओरै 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 बुंदों बै समाव ससियेल मिडिया थानायमोनबा बिएससिखौबो बुंगौमोन ससियेल मिडिया थानायबा बिटिसिखौबो बुंगौमोन आरो बै समावथ' गोबां मानसि थैदों दाथ' मानसि थैयाखै सासेबो जेल जायाखै जेल जायालासिनो जुदि गंथाम सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनबायबा एसेबां गिदिर प्रब्लेम जोब्बायबा येस जेल जाया होनबा गोरोन्थि जागोन एनडिबिआ जेल जादों बेबो पार्ट अफ दि एकर्ड गतिके एनडिबिनि मानसिफ्रा बेवहाय जेल जादों थैबाय माबाय बे मोनसे जास्टिसखौ मोननाय जादों आरो दा ओंखायनो मुभमेन्टआ कन्टिनिउ जागोन बे सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा गोबाव सम एमपि जानानै दंमोन आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि बिथाङा दैदेनगिरिमोन आरो बुंनो थाङोब्ला बिथाङा बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनाय जुरिजेननाय समनिफ्राय बिफाव लाबोदों बिथाङा बुंनो नागिरो जे बड'लेण्ड सोमावसारनायखौ जुरिफिननि नोंथांनि बुंनांगौआ मस्ट वेलकाम इउपिपिएलनि रला मा जागोन बे बैसोआव जुदि सानसुमा दाया आन्दलन खालामफिननो हायोबा माबा माबि खालामनो हायोबा मस्ट वेलकाम बाट आन्दलनाथ' अकल सानसुमा दाया जुरिबा जानाय नङा बिथांनि उनथिं गसंग्रा 50,000 मानसि नांगोन 1 लाख मानसि नांगोन 2 लाख मानसि नांगोन बै मानसिफ्रा रेडि नंगौना नङा नोंथांनि खर'आव नोंथांखौ आङो माने गोमथाथा होननानै गाबोन जुदि खर'आव 200 किल' अन्थाइ दैखांना होयोबा नोंथाङा बेखौ लानानै खारनो हागोन ना हाया बेखौ नायनांगोन नोंथाङा इउपिपिएलनि रला मा जागोन You people will Protest? think no मानो protestबो नङा सापर्टबो नङा we will discuss in our platform if it is a best time बे जुदि best time no way थांफागोन जुदि best time नङा ससाइटिया जुदि not ready for that इमान गोबाव आन्दलन खालामबोबाय जेल जाबोबाय दाबो जेलाव मानसिफोर दङ गोबाङानो थैबाय बे गासैबो परिबेसखौ नायनानै मोनसे स्टेबिलिटिखौ लाबोग्रोनानै थांनांगोन आगोलनिफ्रायनो डिसिसना मा बिएससिखौ मानो सानसुमा दाया एकर्ड खालामनाय जुदि एसेबां थैथां बड'लेण्ड नांगौमोनबा वाइ बिकज देट सिटुएसन कम्पेल हिम टु डु देट गोबाङानो बिथांखौबो सापर्ट खालामाखैमोन आं मिथिनायाव नाङा नाङा होन्दोंमोन गिदोंमोन बिथांमोना दा उनाव बिथांमोना दाय होलायो प्रेम सिंहासो खालामदों उमुगासो खालामदों दाय होलायलायो गावसोरनि गेजेराव बाट देट सिटुएसन कम्पेल देम टु साइन देट आरो बिएससिआव मा दंमोन कलेज दङमोन नामा इउनिभारसिटि दङमोन नामा जेबो गैयामोन बेखौ साइन खालामबाय दिनै जाय मानसिया जेबो गैयालासिनो साइन खालामबाय बे मानसिया गोबां थानानै साइन खालामनायखौ सोंखारिनायनि मा जुक्ति दङ नोंथाङानो बुंलाय इ पलिटिक्स नङाबा आं बिथांखौ रेसपेक्ट खालामो अनार होयो बिथांनि सेक्रिफाइसखौ आङो गोरबोनिफ्राय बरायो आरो अनार होयो बाट एभ्रिथिं शुड नट बि पलिटिकेलाइज नोंथांनि लुबैनाय बायदि दुनियाव गोबां जिनिस जानाय नङा आंनि लुबैनाय बायदि दुनियाव गोबां जिनिस जानाय नङा आंनि लुबैनाया जायाखै होननानै राजेन बसुमतारी इंखांखौ मानो सालायदों होनना बुंबाथ' जानाय नङा राजेन बसुमतारी इंखं सालायनानै आंनि मोजांल' दिन्थिगोन बेथ' जानाय नङा गाज्रिबो दिन्थिगोन मानोना इट्स ए मेडिया 4th पिलार जायखौबो दिन्थिनो हायो नोंथाङा स' आं बिदि होननानै जुदि गाबोन राजेन बसुमतारीया बि सोर होननानै जुदि बन्द' खालामनो थाङोबा न' स' टाइमा मा कल खालामदो बेखौ जोङो एक्सेप्ट खालामनांगोन बै समनि बियो परिबेसमोन बे खालामबाय बिटिसिआ मोनसे परिबेसमोन बे खालामबाय दिनै बिटिआरआ बे परिबेस बे खालामबाय इउ एक्सेप्ट इट एक्सेप्ट खालामनानै गोदानै सानफिन बिनि थाखायथ' दरजाया खुला दङ रायलायफिन खिन्थु सासेनि दंफांखौ जावफुनानैसो गोदान गायनांगोन होननायथ' नङा मादार ट्रिफोरखौथ' नांगोन ना जोंनो बिएससिआ जोंनि मादार ट्रि बिनिफ्राय बेगर थायबाय जोंहा बिटिसि बिनिफ्राय बेगर थायबाय जोंहा बिटिआर गतिके ओंखायनोथ' आं रावखौबो सोंखारियाखै जों दा सावरायनि जे बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो बिटिआर सुक्तिनि सासे मैखोम मुंसागिरि सिगनेटरि एनडिपिनि चेयारमेन
रन्जन दैमारिया जेलाव थांफिननांबाय नोंथांमोनहा सुक्तियाव मानो लाबोनो हादिया जे हाइनेस नन हाइनेस मोनसेखौनो ज' खालामनानैहाय गासिबो रेहाय मोनजोबनांगौ बियो बिटिसिनि समावबो जाखायाखै बिटिसिनि समावबो जायफोर हाइनेस क्राइम बियो उनावसो जुजिनानै जादों बिटिसिनि चिफ बिथाङा दाख्लै स्पिचआव बुंदों आंबो माने गोबां खननै खनथाम जेलाव थांनांदों मायाव थांनांदों बे देशनि जुडिसियारिया जुदा आरो नैफोर गासैबो एग्जिकिउटिभा मावनाय खामानिसो गतिके एग्जिकिउटिभा जुडिसियारिखौ इन्टारफेयार खालामनो हाया जुडिसियारिया गावनि कर्सआव थांगोन नाथाय बेवहाय आगोलनि बायदिनो देशनि पलिसि बायदियै जायफोर नन हाइनेस क्राइम बेफोरखौ गासैखौबो एमनेस्टि होनायनि खोथाया बेयाव डिसकासनाव दंखायो दा ओंखायनो जायफोर हाइनेस क्राइम बेनि थाखाय स्पेसियेल कनसिडारेसन खालामनो हायो नामा बे खोथाया डिसकासनाव जादों आरो बियो सोलिगासिनो दङ दा ओंखायनो नैबे जुडिसियारिनि खोथाखौ नोंथाङाबो बुजियो बयबो बुजियो दा बेखौ बेबायदि लांनाया गाहाम जागोन बेखौ पलिटिकेलाइज खालामबाबो जेबो लामा गैया खारन बेवहाय ल'आ गावनि कर्सआव थाङो जुडिसियारिया दा रायलायनि कम्पेनसेसन बिटिआर सुक्तियाव कम्पेनसेसननि थाखाय एनडिपिनि केडारफोरनो स्पेसियेल जेबो लिरनाय थायाखै मार्चार जानानै दङ एनडिपिनि गोबां केडारफोर आरो गोबां सा दुखु मोननाय दङ बिथांमोननि थाखाय कम्पेनसेसननि बेबस्था गैया कम्पेनसेसना 5 लाख होगोन होनना लिरनाय दङ बेवहाय एकर्डआवनो लिरनाय दंखायो जेनेरेलनि थाखाय बयनिबो थाखाय बियो माने गभर्नमेन्ट अफ इन्डियाया मा बुंदों जे जायफोरानोखि एन्टि नेसनेल नांनानै फैबाय बिसोरखौ मार्टियार होननानै माने माबा होनो हाया सिक्रिटि होनो हाया उल्फानि बेलायावबो होआ होननानै बुंदों जों बेखौ मार्टियार होननानै बुंदोंमोन उनाव बिथांमोना बुंबाय जे बेखौ जेनेरेल खालामना लांनांगोन जोंनियाथ' जानांगौल'सो खामानिया दा नंखायनो बियो जोङो बे लाइनाव लांबाय आरो बेखौ मोनगोन सेकेन्डआ जाबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि पलिसि मथै जायफोरा अस्त्र गथायबाय बा रिहेबिलिटेसन खालामनांगौ बिसोरनि थाखाय मोनसे पलिसि दङ बेवहाय 4 लाख दङ होनदों बिथांमोना 4 लाखखौ बारायना होगोन होननानै एनडिपिनि लिडारफोरजों बै समावनो रायलायदों गबिन्द बसुमतारी बिथांमोनजों आरो बिनि अनगायैबो एक्सट्रा बेनिफिट साकरि बायदिसिना बेफोरखौ लानानै एक्सट्रा बेनिफिट होनायनि बेवहाय खोथाफोरा मेनसन दंखायो स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं बायदिसिना दा बेखौ हयथ' दा नैबे बिटिसि इलेक्सन थानायखाय इमप्लिमेन्टेसना स्ल' जादों नाथाय बे खोथाफोरा गासिबो रोखा रोखा लिरनाय दंजोबखायो एनडिपि मोनब्रै दोलो रन्जन दैमारि दैदेननाय एनडिपि गबिन्द बसुमतारी दैदेननाय एनडिपिपि धीरेन बर' दैदेननाय एनडिपिपि आरो बि सावरायग्रानि एनडिपि मोनब्रैबो बे मुंसायाव दङमोन बाहागो दंमोन बिटिआर सुक्तियाव बिथांमोननि खायसेया बुंनो नागिरनो लागै हमदों जे दुलाराय बर' फरायसा आफादखौनो फोथायनानै बिथांमोना मेगन मेसेबनानैहाय सिगनेसार होनाय जादोंमोन आरो बे खोथाखौ आगुनि एमपि इउपिपिएलनि बै समनि आफादगिरि इउजि ब्रह्मआबो बिटिआर सुक्तिनि उनाव काजलगाव खुंनाय गेदेर मेलाव बुंनाय जादोंमोन जे एनडिपिआ दुलाराय बर' फरायसा आफादखौनो फोथायनानै बे सिगनेसारखौ होनाय जादों सुक्तियाव दा दुलाराय बर' फरायसा आफादनि एक्जिस्टेन्सआ बेसेबां बेबो दाबिनाय जादोंमोन दा बिथांमोना दिनै अजद लाबोनो नागिरदों जे बे सुक्तियाव गोबांथार लुपहल थालांबाय नाय रावबो बिखौ खुनु प्रेसार होनानै सुक्तिखौ खालामोआखै गावबा गावनि लेभेलाव थांदों जोंजों बिउरोक्रेट्सफ्रा जुदायै रायलायदों गभर्नमेन्ट अफ इन्डिया जुदायै रायलायदों बिथांमोनजों जुदायै रायलायदों दा बिथांमोना मा अबस्थायाव फैदों जों मा अबस्थायाव फैदों बे खोथाफोरखौ लानानै गावबा गावनि लेभेलावसो सानलायनांगोन दा दिनै अजद होलायनानैथ' लाब गैया सुक्तिया जाबाय सुक्तियाव बयबो साइन होबाय दिनै अजदनि नामाव अजद होबा माबायदि जानो दा नोंथांनि लिडारशिपखौ आं जुदि बुङोबा दिनै नोंथाङा माने लिडारशिप गैयामोन आंखौ जुदि नोंथाङा दिनैसो बुङोबा नङा होमबा बै समावनो बे गासैबो जालांजोबदों आरो दा नंखायनो दिनै बेखौ बुंनो नागिरो जे सोरबाया जुदि बेखौ पलिटिकेलाइज खालामनानै मायबा बुंनो नागिरदोंबा बेखौथ' आंहा बुंनो खुनु राहा गैया बाट मोनसे प्रसेसजों फैबाय डिसकासन जाबाय एकर्ड जाबाय एकर्डखौ बयबो एक्सेप्ट खालामबाय वेलकाम खालामबाय देट्स अल दा बिनि उनाव दिनै लुप हल थालांदोंबा मानो थालांदों मानो थालाङाखै बेखौ बोरै सल्भ खालामगोन बेखौ डिसकास खालामनांगोन लामा बरनांगोन बेखौ सल्भ खालामनायनि लुप हलाथ' बिएससि एकर्डआवबो थालांदों लुप हलाथ' बिटिसि एकर्डआवबो थालांदों दा बै लुप हलखौनो दिनै माथिबोगासिनो दोङो गाबोन फुल फ्लेजेड रायजो जायोबा लुप हला थालांगोन बहाबा सोरबाया सेटिसफाइड जानाय नङा रायजो जाबाय नैबेखौ मानो खालामाखिसै स' लुप हला जेरावबो थालांगोन बा बे लुप हल थालांगोनखौ थालाङा खालामनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन स' बिटिआर एकर्ड भेरि सुइटेबल
या नैबे टाइमनि थाखाय बेथ' मोजां मोनसे एकर्ड बेखौ बयबो एक्सेप्ट खालामदों प्राइम मिनिस्टारानो फैना बुंबायब्ला हम मिनिस्टारा गावनो प्रेजेन्ट थाबायब्ला आरो नैबे मोनसे एकर्डआव माखासे बेनिफिटा मा दङ बेयाव चिफ मिनिस्टाराबो साइन होदों उइटनेस हिसाबै डक्टर हिमन्त बिश्वआबो साइन होदों नट अनलि बिउरोक्रेट्स दा बिसोरबो कमिटमेन्टनिफ्राय खारग'नो हाया दिनैनि समावहाय नोंथांनि आवथायाव लाखिनो दोननो हायाखिसै माखासे माने एनडिएफबिनि लिडारफोरखौ जेरैहाय बिसावरायग्रा जेरैहाय धीरेन बर' बिथांमोनहा लाबोनो हायाखिसै नोंथांनि आवथायाव नङा बेयो आवथायाव लाबोनाय बिराद मोनसे रं कनसेप्ट आं लाबोनोबो नागिरा मानोना दे आर लिडारफोरखौ गावनि बायदि साननो हो आं नोंथांखौबो आंनि आवथायाव लाबोया खुनु दिन लाबोआ गाबोन माने नोंथाङा मिडियानि नङालासिनो सोरबाबाबो आं नोंथांखौ आवथायाव लाबोनाय नङा इभेन आङो आंनि एबसुआव थानाय समावबो आं खुनु लिडारखौ आवथायाव लाबोनो नाजायाखै दा UPPLआव फैनायावबो आं खुनु लिडारखौ आं आवथायाव लाबोनो नाजायाखै दिनै सोरबा हारसा आफादनिफ्राय फैनानै बाहागो लाफैदों मानिफ्राय फ्रिडमखौ बयनोबो होनांगोन मानोना नैबे मुलुगा नोंथांनि हारसिं नङा आंनि हारसिं नङा आरो नोंथाङा इमान गिदिर फिलसफार नङा दि नोंथांनि मथै सोलिनांगौ आं बे कनसेप्टखौ लायो आंबो बेबायदि नंखाया दा नंखायनो दिनै बिसोरा फ्रिडम दङ सोरबा माने ओरै थांगोन सोरबा थाङा न'आव जिरायना थागोन सोरबा गाबोन NGO बानायना लागोन माना लागोन इट्स आप टु स्पेसनि बाथ्रा फैदों स्पेसनि खोथाखौ लानानै खुनु बेबायदि जायाखै मानोना एकर्ड जानायनि उनावनो माखासेया डाइरेक्ट BPFजों लिंकआव थाखादों आरो माखासेयाथ' एकर्डनि सिगाङावनो दंखायोमोन जोंहा धीरेन बर' दायाथ' एकर्डनि सिगाङावनो नोंथाङाबो नुखादों BPFजोंनो दंखायोमोन आरो एकर्डनिफ्राय फैनानै मेक्सिमाम सावरायग्रा बिथाङा BPFनि मेल मिटिङावनो बाहागो लाखादों दा बेफोरखौ जों नुबोखाजोबनाय दा नंखायनो बेवहाय स्पेस होनाय होयिनि खोथायानो फैयाखै रन्जन दैमारि दैनाय एनडिएफबि रन्जन दैमारि बिथाङाथ' थाबाय जोङो बिथांखौ न'आव थानाय समाव लोगो हमहैदों रायलायदों उनाव बिथाङा जेलाव थांबाय बाखिखिनाथ' गावनि बायदि सोलिबाय सोरबाया ओरै दङ सोरबाया ओरै दङ स' पलिटिक्सआथ' गावनि कर्सआव थांगोन ना बिसायख'थियाव बिथांमोननो स्पेस होनाय जायाखै पलिटिक्स इज नट अनलि माने फर एकोमोडेशन एन्ड स्पेस पलिटिक्सआथ' गावनि मोनसे कर्स दङ ना बेजोंसो थांगोन जुदि दिनै अकल एकोमोडेशननि मोनसे प्लेटफर्म खालामोबा पलिटिक्सआ हानाय नङा नोंथाङा स' पलिटिक्स गावनि लामायाव थांगोन ना नोंथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन न' बेबायदि जेबो कमिटमेन्ट गैयामोन आसा खालामदोंमोन रावजोंबो गैया कमिटमेन्ट आसा खालामदोंना माथो गोसो गोरबोनि खोथा जाहैगोन नोंथांमोना आसाखौथ' सुनोबो हाया माखासे माने सिट हगारनायनि खोथा दंमोन गैया बेबायदि खुनु डिसकासनबो जाखायाखै दा होमबा नोंथांमोनहा माने UPPLआ हारसिङैनो गसंनायनि थांखि दंमोन आरो UPPLआव नोंथांमोना बिथांमोनखौहाय लाबोनायनि सिन्था खालामनो हायोमोन ना निस्सय हायोमोन खिन्थु लिडारखौ नोंथाङा सिन्था खालामनो हायो होननाया मा जे नोंथाङाबो वान स्टेप फैनांगोन आंबो वान स्टेप थांनांगोन दा नोंथाङा जेला मोनसे क्लियार मोनसे पिक्सारखौ नोंथाङा श' खालामखाबायबा नोंथांखौथ' आं साननानै लाब गैलाना नङा होमबा दा बेखौ बेबायदि मोनसे परिबेसाव जालांदों आरो बेयो आं सानदों जे बेयो सोरखौबा दाय जाबसिनलायनानै लाब गैया मानोना दाया जों गावबा गावनियावनो गोलैयो फैगौ सम बिसायख'थि फैगासिनो दङ बे बिसायख'थियाव नोंथांमोना मोन 40 बियाबाव थिसनबाय बिजाथि नोंथाङा मोननै बियाबाव कन्टेस्ट खालामनो ओंखारदों गयबारि आरो कख्लाबारि जाहोना बेफोर गासैबो पलिटिकेल पलिसि जायो बेखौ आं हारसिं बा सोरबा हारसिं लानो हाया बिसायख'थिनि थाखाय जों गासैबो प्रिपेयार जाजोब्बाय आरो बिसायख'थियाव बा राजखान्थियाव फैजेननाय लोगो लोगोनो आङो गोबां अननायबो मोनदों बान्थाबो मोनदों पजिशननिफ्रायबो अपोजिशननिफ्रायबो दा बेवहाय आङो फार्स्ट BPFखौ साबायखर बावगोन आरो जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि आदा बिथांखौ आं साबायखर बावगोन जे दिनैसिम BPFनिफ्राय आंनि सायाव प्राय 10-15टासो केस होनाय जाबाय फार्स्ट बान्था आंनि राजखान्थियाव फैजेननायनि दा बेनिखायनो साबायखर होनो नाजायो बेफोरबायदिबासो एसे गोरा जालाङो खामानि मावनायफ्रा मोजां जायो दा जियानो जा गुबुन मोनसेया जाहैबाय राजखान्थिखौ ओनसोल जौगानायनि सार्थ'आव हारि जौगानायनि सार्थ'आव बेखौ खालामनांगोन दा बेखौ खालामाबाथ' उपाय गैया खालामनांगोन बेखौ नङाबा जौगानाया फैनाय नङा जेरैखि जाया जौगानायखौ जों लाबोनांगोन दा बेनिखायनो नैबे समाव जोङो गासैबो खोथाफोरखौ लानानै आं पार्सनेलि मोनसे कनक्लुजनाव फैदों जे नैबे समाव राजखान्थिखौ पजिटिभलि मोनसे डाइरेक्सनाव इउज खालामलांनांगोन खोब नेगेटिभ एबा डिस्ट्राक्टिभ माने इउज खालामबा जानाय नङा क्रिटिसिजमा थायो आरो क्रिटिसिजमा मर्यादापूर्ण जानांगोन मोनसे हेल्दी क्रिटिसिजम जानांगोन क्रिटिसिजमा बिराद गाहाय लेभेलाव थाङोबा क्रिटिसिजम खालामग्रायाबो सिङाव थांगोन खालामजाग्रायाबो सिङाव थांगोन
थांगोन ओंखायनो मोनसे पजिटिभ मोनसे क्रिटिसिजमजों लांनांगौ होननानै आं सानदों आरो नैबे समाव निस्सय नैबे राजखान्थिया जोबोद मोजां थांनाय समावथ' गोबां ब्लाडसेडबो जादोंमोन नोंथाङाबो नुदों दासिम मोनसे क्रिटिसिजम आरो केस होलायनाय लेभेलावनो दङ आङो UPPL दोलोनि फार्स्ट गासैखौबो खावलायगोन जे बेबायदि नेगेटिभ क्रिटिसिजमाव थांनो नाङा डिस्ट्राक्टिभ क्रिटिसिजमाव थांनो नाङा आं बेखौ लुबैया आरो क्रिटिसिजम खालामनायनि मुङाव आनपार्लियामेन्टारि खोथाफोरखौ बुंनो नाङा आरो दायो जेरैबायदि मानसिफोरनि बायदिसिना लन्थं फट' माबा फट'फोरखौ इडिट खालामनानै होदों बे मोजां नङा मानोना बिथांमोनाबो जों दैदेनगिरि जोंनि मानसिफ्राबो सोरबा दैदेनगिरि आंथ' दैदेनगिरि नङा आं गावनि सायाव बेबायदि फैदोंखाय बुंदों बिदि नङा बेखौ रावबो मोजां मोना हयथ' बिथांमोननि फेमिलिनि मानसिफ्राबो बेफोरखौ आघात मोनगोन फेमिलिखौथ' जोंहा बोना लाबोनांगौनि जुक्ति गैया नङा होमबा राजखान्थिखौ नोंथाङासो खालामदों आंसो खालामदों दा ओंखायनो मोनसे सोलोंनांगौ जोङो आरो मोनसे हेल्दि थासारियाव पलिटिक्सखौ लांगोन होननानै आं मिजिंथिदों कुइसना बे जाहैबाय जे नोंथाङा मोननै बियाबाव कन्टेस्ट खालामदों सरि आं बेखौ थालांदों बियो मोननैयाव BPF निफ्रायबो खालामदों माने हाग्रामा महिलारि बिथाङा देबारगावआव गसंबाय आरो कसुगावआव गसंबाय दा जोंनियावबो पार्टि पलिसियाव फैबाय बियो जे मोननै गसंनांगौ दा ओंखायनो मोननैयाव गसंनाय जादों बेनो आरो ना कख्लाबारि बियाबनि गोबांसाया माने खुद्रिनाय होदोंमोन जे UPPL निफ्राय गावसिनि जायगानि सोरबा सासेखौ देखांनाया थिगमोन बे खुद्रिनाया लाबोबाय थादों BPF निफ्रायबो खुद्रिनाया फैदों BPF निफ्राय गावनि जायगानि सोरखौबा दैखांनाया मोजां जागौमोन होननानै बिथांमोननिफ्राय नमिनेसनबो होनाय जाबाय आरो नमिनेसनखौ उइथड्र खालामनानै जोंनि पार्टियाव जइनबो जानाय जाबाय दा राजनितियाव बियो थाखायो माने आर्गुमेन्टआ नैबे जादों जे नोंथाङा माबा मोनसे बिजाबनि सायाव सन्देह थानायखाय गैया मोननैबो सन्देहनि बिजाबनि सायाव आंहा बियाबनि सायाव बिसास दङ आरो खोब मोजाङानो बिसास दङ आंहा खारन रायजो राजाफ्रा माने जथेस्थ' अननाय होदों आरो राजखान्थियावथ' जेननाय देरहानाया थाखायो नों सन्देह लानानैथ' लाब गैया नों हाजार पावारफुल मानसिबाबो जेनलांनोबो हानाय जानाय इन्डियानि पलिटिशियानफ्रा बेसेबां गिदिर पलिटिशियानफ्रा इलेक्सनाव जेनलाङो दा बे बारा गिदिर खोथा नङा बियो आदसा नोंथाङा सरकार दानो थांगासिनो दङ नोंथाङानो सिफ जागोन बेखौ जोंनि पार्टिया थिग खालामगोन माने आं पार्सनेलिथ' बुंनो हाया आंनो सिफ जागोन होननानै पार्टि डिसिप्लिन दङ पार्टियाव कोर कमिटि दङ केबिनेट दङ बयबो रायलायनानै जि डिसिसन फैयो बेनो जागोन ना गोबांसाया बुंनो नागिरो जे UG ब्रह्म बिथाङा सिफ जानायनि लामायाव थांगासिनो दंमोन नाथाय बिथाङा टिकेटखौ मोनाखिसै ना UG दाया ओरैबाबो काउन्सिलाव गेलेनायनि खुनु थांखि गैया बिथाङा लकसभायाव गेलेबाय आरो MA एसेम्ब्लियावबो गेलेदोंमोन आरो बिथांनि जि लिडारशिपनि लेभेल बियो बिराद गोजौआव दंखायो आरो जोंनि हारिनि गुबुन रेसपेक्टेड पार्सननि गेजेरजों बिथाङाबो सासे जुदि सोरबाया सानना लायोबा जे UG ब्रह्मआ पार्टि खालामदों माबा खालामदों BPF खौ अपस खालामबोनायखायनो गाज्रि बे नङा जोंनि हारियाव गोबां मानसि दङ BPF आवबो साफा सानै बेबायदि मानसि थागोन जायखौ जोङो पार्टिखौ गारनानैबो जों रेसपेक्ट खालामनांगोन दा जोंनियावबो बेबायदि बेक्ति दङ जायखौ जोङो पार्टिजोंल' खोथा नङा ओरैनोबो जों रेसपेक्ट खालामनांगोन दा ओंखायनो UG दाया खुनु इयाव गेलेनो नागिरखायाखै बेबायदि गेलेनायनि खोथाबो फैयाखै बाट हि इज आवार लिडार BTR सुक्तियाव जायफोरनाखि मुंसाइ होबाय सिगनेसार होबाय बिथांमोनहा बयबो देरहाबोनांगौ बे सान्थौआ नोंथांमोनाव दंमोन BTC सरकाराव बाहागो लानो मोन्थों बयबो नाथाय कख्लाबारि बियाबाव नोंथाङा सासे सिगनेटरिजोंनो कन्टेस्ट खालामनो थांबाय आं बेखौ मिथियाखैमोन सोर गेलेगोन सोर गेलेया आरो बै समाव साननायबो जायाखै गावनि पलिसिजों खारो दा बेखौ बेबायदि खुनु थांखि गैया धीरेन बर'दाया गेलेनायखायसो आं गेलेहैदों होननाय खुनु थांखि गैया बे पार्टि सिन्था पार्टि पलिसिजों बियो खारदों मोनसे आर्गुमेन्ट कख्लाबारि बियाबाव नोंथांनि हल धीरेन बर'निबो हल दं नोंथांमोना गं मेनामिनि सौलायलायगोन गेजेर अना बर'नि जेनाखि गौथुम माने नबसरनिया गणसुरक्षा पार्टि बिथांमोना देरहालांगोन बे जेरावबो जागोन बियो जेराव जुदि सानोबा दा बेनिखायनो जुन मासावनो जोङो BPF नि सिफ बिथांजों रायलायहैदोंमोन खननै गाहाम रायलायनाय जादों बोरैबा खौसे जानो हायो नामा उनाव बियो खौसे जायाखिसै दा बेबायदि खोमानो नोंथाङा कख्लाबारियावल' रायलायदो गुबुन समस्थियावबो जागोन मानोना गोबां समस्थियाव बिथांमोना गेलेदों आरो गं मेनामेनिथ' खोथा गैया आंनियावथ' गं गैया इलेक्सन गेलेदोंबाबो आङो धीरेन्दाखौ रेसपेक्ट खालामो मानोना बिथाङाबो गोबाव सम खामानि मावबोदों जाथियाव मा लेभेलाव दङ मा लेभेलाव गैया I don't know but still I respect him
स' आं बिथांखौ सनमान खालामो ओंखायनो गं मेना मेनि जानायनि खोथा गैया पाब्लिक उइल डिसाइड पिपुलासो सानगोन मानसि रायजो राजाया सानगोन दा अभार होनो हायो धीरेन बर'नो नै बेबायदि नङा पार्टि डिसिप्लिन पार्टि पलिसिजों खारगोन बियो वाक अभारनि खोथायानो फैया दा गाबोन जुदि पार्टि डिसिसन पलिसिया बिदि फैयोबा बिदिनो थांगौमोन खिन्थु दाथ' बेबायदि डिसकासनानो जायाखै ना गोबिन्द बसुमतारीखौ वाक अभार होनो नागिरदों ना सिगनेटरि होनानै फेरेंगाखौ खाम्फाया वाक अभार होनो नागिरदों रावबोथ' होलायनो नागिराखै दा खाम्फादायाबो वाक अभार होनांगौ होनबा बयबो होलायनांगौ बेसो फैगोन गयबारि बियाब खिन्थु बेवहाय मोनसे खोथाखौ आं नोंथांखौ बुंगोन जेरै बिटिसि एकर्डनि टाइमाव सिगनेटरिसफोरखौ माने फ्रिलि आनकन्टेस्ट देरा होना लाबोनाय जादोंमोन साब्रै साबाखौ नैबे समावबो देरा होनांगौमोन अब्लानिया सरकारा सोर दायो दाया एटलिस्ट मोनसे जोंनि गेजेराव अनलायनाय आरो रेसपेक्टआ थागौमोन खिन्थु बेखौथ' बिपिएफआ खालामाखिसै गयबारि बियाब बेवहाय मैखोम बिजाथि होनना बुङोब्ला नोंथां थाबाय सन्दीप बसुमतारी थाबाय आरो नब सरैनिया देरहाबोगोन नब सरैनियानि फंबाया गेलेदों आरो दाथ' बेबायदि परिबेसखौ नुवा नब सरैनिया देरहागोन बायदि परिबेसखौ नुवा खारन जोंनि थांखिया बेबोमोन जे बर' अना बर'नि जि गावस्रालायनायखौ फोजोबनांगौ अब्लासो जोंहा इयुनाव जोंनि जिफोर बे सुखौ सिफायजोबनो हायोबासो जोङो हारिखौ गोजोन मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो हागोन आद्रा थानाय जोंनि थांखिफोरखौ जाफुंनो हागोन आरो दिनै जों नुनो मोनबाय नैबे राजखान्थि हान्जायाव अलरेडि बिथांनि गोबां जौखोन्दोनि लिडारफोरखौ माने बोख्ल'नानै जों लाबोनो हाबाय दा नंखायनो बे मोनसे मोजां सोलायनाया फैगासिनो दङ गयबारि समस्थियाव बेबायदि जागोनखौ आं नुहुराखै अजदा बेनो जे नब सरैनियाजों नोंथाङा सोर डिसकासन दं बेबायदि अजदा गोबां फैगोन दिनैनि राजनितियाव आंनियावबो फैदों बिपिएफनि आफादगिरिजों बिथांजों जिरायखोमादों होननाय बिथाङा बिपिएफनि आफादगिरिया महिलारि दाया कंग्रेसजोंबो जिरायदों एउडिएफजोंबो जिरायखोमादों आंनियावबो इनफरमेसन दङ दा बेफोर जिनिसफ्राथ' फैगोन थांगोन बेजों खुनु मोनसे इम्पर्टेन्स गैया इम्पर्टेन्सआ जाबाय नों बास्तबाव मा मावो इउपिपिएलआ बिजेपिनि सुंथानाय मोनबाय थादों बेबो आं एबसुनि आफादगिरि थानाय समावबो लाबोखादोंमोन बेखौ खिन्थु एखमबा बुङो कंग्रेसनिफ्राय हेल्प लादों थाखा फैसा लादों एखमबा बुङो बिजेपिनिफ्राय हेल्प लादों थाखा फैसा लादों बिपिएफजों बिजेपिजोंसो एलायन्स दङ बिसोरनि रिलेसना हेल्दि ना हेल्दि नङा आप टु देम आंहा बेबायदि खुनु एजेन्डा गैया दा जोङो पलिटिक्सआव फैबाय पलिटिक्सनि अंकफोरखौ खालामनानै गावनि बायदि इलेक्सन गेलेबाय दा दिनै रावजोंबो एलायन्सबो जायाखै लोगोबो जायाखै दे गावनि लामाजों गाव खारदों दा सोरबाया जुदि बेफोरखौ बिराद एनालाइसिस खालामनानै केलकुलेसन खालामनानै लाबोबाय थानानै बुंदोंबा उमुगा उमुग आं बेफोरबायदि अंकफोरखौ बारा फोथाया आरो दोरखारबो होननानै साना आङो नोंथाङा मोननै भटार आइडि दं नै भटार आइडिनि खोथाया ओरैबायदि जादों आंनि भटार आइडिनि खोथाखौ दाख्लै बिथांमोना लाबोदों खिन्थु आङो जेला मिथिदों बै समावनो आङो एप्लाइ खालामनानै दोनखादों जे आंनि मोनसे भटार आइडिखौ दाननांगौ होननानै आं तामुलपुरावसो आङो भट होयो सिगांनिफ्रायनो भट होबोखादों थांनाय खनसेयाव इउजि दानो होदों बिनि सिगाङाव इउजि दानो होदों बिनि सिगाङाव बिटिसि इलेक्सनाव जोंहा जगेन बसुमतारी होननाय सासे गसंदोंमोन बेनो होदों आरो एसेम्ब्लि इलेक्सनाव आङो थांनाय खेबसेयाव भट होआखै आं बाहेरायावसो दंहैयोमोन जायगायाव गैयामोन आं कुनु दिन भट होआखै नाथाय कार्डआ बेवहाय दङमोन आरो बेवहाय गावबुराया हयथ' बेयाव फेमिलिया बेयावनो थायोमोन हिसाबै गावबुराया बानायनानै होदोंमोन आरो बेखौ लानानै आं लोगो लोगो गावबुरानो लिरनानै होनानै दोनखादों दा खोथाया जाहैबाय मा बेजों मा बुंनो नागिरदों दिनै बिथांमोननि 6 जन MCLA मोननै मोनबाय आरो गोबां लिडारनि दायो हयथ' 80% लिडारनिया मोननै ओंखारगोन भुबनेश्वर कलिताया थांनाय MP इलेक्सन गेलेदों बिथांनि भटआ रङियावबो दङमोन गुवाहाटियावबो दङमोन बिथाङा गुवाहाटिनि टिकेटजों भटार आइडिजों मंगलदैयाव गेलेदों मनमोहन सिंहआ हजोंबो दङ नैयावबो दङ दा गोबां मानसिफ्रा बयनियावबो दङ बेजों खुनु माबा खालामनो हाया खिन्थु दुखुनांथावा बेसो जादों जे नोंथांनि माने किसुमान फिसा इसुसफोरखौ बरननानै राजखान्थि गेलेनो नागिरदों मानो डेभेलपमेन्ट इस्युखौ लानानै गेलेयाखै मानो जौगानायनि इस्युखौ लानानै गेलेयाखै मानो जेंनानि इस्युखौ लानानै गेलेयाखै इडुकेसना मा जागोन एग्रिकालसारा मा जागोन एकर्डआ मा जागोन सलुसना मा जागोन नङा होमबा बै इस्युसफोरखौ लानानैसो गेलेनांगौमोन दा दिनै जोंहा दनेस्वर दा बै बावखुंग्रिनि EM बिथांनि भटार आइडिखौ मोननै मोनबाय आं दाखालि बुंदों बेनिखायनो जे भटार आइडिजों दनेस्वर दाया मोननै थानायखाय बावखुंग्रिया माबा लस जादोंना जेबोथ' जायाखै बिनि भटार आइडिया मोननै आरो खिन्थु दनेस्वर दाया बावखुंग्रिनि MCLA जानानै जुदि लामा दोंसेबो खोआबा बेवहायसो खहा जागोन राजिब ब्रह्म बिथाङा मोननै भटार आइडि दङ अनसुमै खुंगुर बसुमतारिया मोननै भटार आइडि दङ बेजों मसलपुरा मायबा लस जादोंना जेबोथ' जायाखै जुदि अनसुमैया लामा बानायाखै दालां बानायाखै स्कुल कलेज बानायाखै गोरिब गुन्द्राखौ नायाखै बेयावसो खहा जागोन गाबोन सिबा मोननै थायोबा बेयाव जोंहा खहा जाया
बेयो नंगौ बियो मोनसे सिस्टेमनि खोथा बेखौ गभर्नमेन्टनिफ्रायबो बेखौ लासै लासै फोजोबलांनांगौ अल इन्डियायाव दिनै करर मानसिनि भटार आइडिया मोननै जाना दङ बेखौ फिनिश खालामलांनांगौ बे गभर्नमेन्टनिबो दायित्व आरो बेखौ सिस्टेमेटिकेलि जालांगोन बेयो नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद थानाय आफादगिरि जानानै थानाय समावहाय NGO मोनसेजों लोब्बा थानानैहाय गोबां कारापसन खालामदोंनानै अजद लाबाय बियो NGO नङा बियो एक्सुवेलि बियो फार्मार प्रडिउसार कम्पानि बेखौ भारत सरकारा 2014 मायथाइयाव भारताव फार्मार प्रडिउसार कम्पानि आरो फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेसन बानायनांगौ होननानै एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ हगारदोंमोन दा बै हगारनाय समाव जोङो 2015आवनो जोंनि फार्मार प्रडिउसार अर्गेनाइजेसनखौ रेजिस्टार खालामदों आरो 2015निफ्राय 2018 सिम आंनि लोगो अनिल बर'आसो बिनि चेयारमेनमोन आं वान अफ दि डाइरेक्टर बेयाव 10 जन दङमोन 10 जननि आंबो सासेल' आरो आं एबसुनि आफादगिरि हिसाबै बेस्थ'खाय बेयाव समबो बारा होनो हायाखै गेजेर गेजेर आं बहाबा गुवाहाटियाव थांनांगौ इउनिभारसिटियाव थांनांगौ एग्रिकालचार मेघालयआव थांनांगौ शिलंआव बेफोराव आङो हेल्प खालामदों ओरै बाखि इमप्लिमेन्टेसनखौ बिसोरसो खालामदों दा बेवहाय जिखिनि अमा फार्मनि थाखा फैसाफोर फैदों बेजों न' लुदों दाबो अमाखौ नोंथाङा नायबा नुगोन बेवहाय दिनै नर्थ इस्टआवनो जानो हागौ बे मोनसेल' फार्म जेराव माने 200टा अमा जायगायावनो दङ आरो 150टासो अमा फार्मारनियाव दङ बिराद मोजां मोनसे प्रजेक्ट सोलिगासिनो दङ दा बेवहाय आङो दुखुआ बेसो जे बिथांमोना बिराद नाजानानै फार्मखौ बानायबाय दाख्लै चेयारमेना इन्टारभिउ होदों आंनि खोथाखौ लाबोनायनि उनाव बेवहाय आंहा खुनु माने लेना देना गैया आं वान अफ दि डाइरेक्टरसो दा बे आंनि लोगो अनिल बर'आनो गासैखौबो सुपारभाइज खालामदों नायदों कन्ट्रेक्टरा खामानि मावदों दा बेवहाय बबेबा मोनसे मोजां गाज्रिया जानो हानाय 100%थ' जाया दिनै BTCनि बबे मोनसे स्किमा 100% जादों लामा दालां जाम्फै RTI होनानै एकदम जाबखो दोङो जोंनियाव गाबोन बरनजोबनानै होनो हायो जों बेजों मा जागोन खोथाया जाहैबाय मा 17 बोसोराव मानो बेबायदि अमा फार्म मोनसे BTCआ बानायनो हायाखिसै 17 बोसोराव मानो बेबायदि मोनसे दाउ फार्म BTCआ बानायनो हायाखिसै दा बे गावनि फेलारखौ खोबथिनो थाखाय सोरखौबा जावबाथ' जानाय नङाना आरो मोनसे अजद दंबावो बे जाहैबाय जे नोंथाङा नमिनेसन पेपार गथायनाय समावहाय जेनाखि एफिडेभिट होदों बेवहाय 7 crore थाखा बेखौनो बे रिलेटेड नोंथांनि दानि कुइसनजों दा बेवहाय माने बै फार्म रिलेटेडानो मोनसे एकाउन्ट दङ बेवहाय 5 कोटि थाखा बा 5 लाख रां दङ 5 लाख सामथिं आरो बे 5 लाख रांखौ बिथाङा 5 कोटि होननानै एडिट खालामनानै दिन्थिदों बिथांमोना बेल' नङा आंनि फिसाजोनि स्कलारशिप हाबनाय बे होनांगौ नालाय सोरबा बुंबाय गासैखौबो होजोब्बाय दा होनायाव फिसाजोनि स्कलारशिप हाबनायखौबो मोननै देखायदों आरो अमा फार्मनि आं डाइरेक्टर समाव जिफोर फिसा 1 लाख 2 लाख माने बे फैसानि एकाउन्टआ दाबो दङ बेखौ दाजाब देखायनानै बिथांमोना बेबायदि बानायदों दा बेफोरो मोजां बाथ्रा नङा बेखौ मानो खालामनांगौ दा खालामबाय जेला पलिटिक्स आंथ' मा बुंनो खिन्थु बेबायदि 7 crore 5 crore होननाय जेबो गैया बेवहाय 5 लाखखौनो बिथांमोना एडिट खालामनानै देखायदों दानिया नोंथांनि सिनसियारिटिनि बाथ्रा बुंनो नागिरदों जे अजदा फैबाय जे नोंथाङा माने सिनसियारिटि नङा माखासे इसुसफोराव आरो नोंथाङा बेफोर खोथाखौ ओरैनो बुंलाबायो जेरैहाय नोंथाङा COVID-19नि सायाव मोनसे आर्गुमेन्ट होदों 30,000 पिपल इन्डियायावहाय कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै दङ आरो गोबांथार मानसि थैबाय नोंथाङा बुंनाय जादों 100नि खाथि होनदोंमोन दा बैफोरखौहाय बिथा लानानै नोंथाङा माने बेसलेस आर्गुमेन्ट ड्र' खालामो ओरै बुंनाय जादों ना बेबायदिखौ लाबोबाथ' ओरैनो आं बुंग्रोदों दै आं बेवहाय आंथ' निमाहा बिखाबाय आरो इन्टेनसना बेबो नंखायामोन आंहा खिन्थु ओरैनो बुंदों आङो जेब्ला 2012नि गन्दगोला जायो BTCनि सिबा बुंबाय चिराङाव थांनानै NDBआनो मावदों होननानै उनाव क'क्राझाराव थांनानै बुंहैबाय NDBआ नङा होननानै दा बेबायदिया मालाबा मेन्टेल प्रेसाराव सोरबा बुंफ्लांनो हानाय आं खिन्थु मेन्टेल प्रेसाराव बुंनाय जायाखै दाख्लै मा जादों माने जेला 5 अक्ट'आव जेला 9 मिनिट आलारि बाथि सावो 9 बाजियाव आर'ज गाबदों आंबो बिराद गोथौयै आर'ज गाबदों जे जोंनियाव जाहाथे हारियाव बेबायदिया जाया ओनसोलाव जाया देशाव माने बांद्राय थैनाया जाया आंबो आर'ज गाबदों दा आर'ज गाबखांनानै जेला बड'लेण्ड रादाबा इन्टारभिउ लायो अब्ला बेवहाय आङो बै खालिनि थैनायनि अनजिमाया 100नि बांबायमोन आरो इनफेक्सना 3,000नि एसे बांबायमोन आं नैबे खोथाखौसो मेनसन खालामनानै बर' हारिया सांग्रां जाथों होननानै बुंदोंमोन जे 100नि बारा थैबाय आरो 3,000निख्रुइ बांसिन इनफेक्सन जाबाय दा बेवहाय 3,000 होननाया 30,000 होनफ्लांनाय जादों दा बेबायदि नोंथाङा नायगिरनो हागोन आरो गोबां आंनि सिनसियारिटियाव जुदि मोनोब्ला आरो दा बेबायदि ओंखायनो आं लोगो निमाहा बिदों खिन्थु गोबां लिडार दङ निमाहा बिनायाथ' बाद हो गावनि नंखायखौ एसे खोमायोसो एसे खोमानायनि खुनु कारन गैया मानोना आंनि थाखाय आंनि न'खरल' नङा आंनि समाज आंनि हारि रावबो फोथासेबो खहा जाथों आं बेखौ लुबैया दा ओंखायनो आं लोगो निमाहा बिदों एप'ल'जि बिदों जोबथारनाय अजद
बे जाहैबाय जे नोंथाङा खुदियाफोरखौहाय बर' बिजों फोरोङाखै आरो नोंथाङा गोबाव सम बर' हारि थामोनथानि गौथुमजोंनो नांथाबनानै दङ दैदेनगिरि जाबोदों लिड खालामबोदों रायजो राजाखौ मटिभेसन खालामबोदों नाथाय गुबुन हारिनि आइजो हाबा खालामदों बेबायदिखौ नागिरोबा गोबां मोनगोन आं नाम लानानै रावखौबो अपमान खालामनो नागिराखै बर' दैदेनगिरिफोर नोंथाङा गोबां मोनगोन बर'नि अफिसारफोर गोबां मोनगोन बे हाबा जोनोम हाबाफ्रा एसे एक्सिडेन्टेल जायो होननानै बयबो मिथियो माने जन्म मृत्यु बिबाह असमियाव बुङो जोनोम थैनाय आरो हाबा बेखौ इसोरासो थिग खालामो दा आंबो बै समाव हयथ' बे खोथाखौ इसोरनिनो खावलायनाय होननानै साननांगोन आरो गोबाङानो हयथ' डिसाइड खालामो आं डिसाइड खालामनो हायाखैमोन मानोना आंनि न'खराव गोबां जेंना दङमोन आंबो बिराद डिप्रेसनाव देरबोनाय दा बिनि उनाव दिनै सोरबाया हाबा खालामबाय बे हाबा खालामनायनि उल्थाथिं मानो नायाखै सासे हारसाया हाबा जानानै 17 बोसोर जे आंखौ एबसुनि खामानि मावनो हगारबाय हर सान खुनु आंखौ डिस्टार्ब खालामाखै बरन्स सापर्टसो खालामदों फुंनि मोनानि आंखौ सापर्ट खालामदों आं मालाबा 15 दिन दिल्लीयाव थादों गथ' लोमजादों आं फैनो हायाखै आंखौ खुनु डिस्टार्ब होआखै मालाबा आं मास मोनसे क'क्राझाराव थादों बहाबा मेल मिटिं साइकेल रेलि आंखौ फोथासेबो डिस्टार्ब खालामाखै बै साइडथिंबो नायनांगोन बिदि होननानै बयबो गुबुन हारि हाबा खालामनांगोन आं बुंनो नागिराखै दा बे खोथाफोरखौ लानानै राजनिति खालामनाङा बेजों खुनु खोथा गैया दिनै बर' मिडियाम फरायै असमिया फरायग्रा इंलिस फरायग्रा हाजार दङ दा आंखौ माने आसि थुनांगौखाय थुदों दा खोथाया जाहैबाय मा आंनि गथ'फ्रा बिराद सिनसियार बिसोरो सोलोंगासिनो दंखायो चाइनिसबो सोलोंदों बर'बो सोलोंदों स्पेनिसबो सोलोंदों आरो कथकबो सोलोंदों बागुरुम्बा खेराइबो सोलोंदों बर' मेथाइबो खननो सोलोंदों गासैखौबो बिसोरो लार्निं स्टेजाव दङ दा रङियाव बिथांमोना थाबायखाय माने बेवहाय मोनसे न' हगारनानै होदोंमोन बेवहाय जों थायोमोन जिहेथु सर्सबो गैया माबो गैया आरो तामुलपुरावबो आंहा जि न' दङ बेवहाय खुनु न' बां आंबो लुनो हाखायाखैमोन दा बे हिसाबै रङियावनो थानानै बिसोर देरबाय हिसाबै दा बेवहाय फरायनाय जादों खिन्थु बिदि होननानै आंनि गोसो गोरबोआव बा जोंनि साननायाव जे बर' बिजोंखौ सोलोंनाङा बर' फरायनाङा होननाय गैखाया स्कुलासो बर' फरायाखै नाथाय बर' फरायनो बिसोर सोलोंगासिनो दङ बर' रायनो बर' मेथाइ खेराइ बागुरुम्बा गासैबो आरो जों खम समनि गेजेरावनो जों तामुलपुरावनो शिफ्ट जानानै पार्मानेन्ट थागोन दा बे हिसाबै आंथ' अलरेडि थांखाबायानो एक्सेलेन्ट आर्गुमेन्ट जों मिजिं खालामो नोंथाङा बिटिसिनि चिफ जानानै आरो बड'लेण्डखौ ग्रोम ग्रोम सालायगोन आरो बर' रायजो राजानि गांनाय उखैनाया बहाय नोंथाङा सुफुंनायनि बेलायावहाय मोजां रल प्ले खालामगोन नोंथाङा देरहाबोगोन आरो देरहाबोनायखौ मिजिं खालामनानै जोंनि दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय। गोजोन्थों।